हेल' सनाफोर सोर सफैनो हाखो बिजामादैया सफैग्रोबाय नामा थेंक इउ गुड इभिनिं आइ दे लाबो मा होनो ओंख्रि मोनजोबाखै ओंख्रि नायदोंमोन आङो लाबोलाय दसेल' आइ गावदानो औ दे जेबो नङा दे मा ओंख्रि संखो आइ होनदों माबासो मा होनो मुला मैद्रुसो लाबोदों बेखौनो गरमबो ना बोरै जाखो बेनो ओंखाम जाखांबाय नामा आफा हेल' होदोंथ' आरो होदोंथ' र' दोनथ'दो एलबि होदों दे आङो रिसार्ज सोबोनो रोङाखै गंसेखौ ओमफ्राय नै मामिनिखौसो लाथ'दों आं गंसे दोनथ'दे हा फैयो फैया जायो नामा मारै जाखोबा मबाइलाबो थाबथानो रोंला बोरै जाखो हेल' दे दोनथ' सम थाग्रा आगै सफैना होदों आयु बिमा मासे साइज जाखो होनदों साइससो नुदोंलै दादुरि जादों ओरैबा सान्दुं गोसायाव ओंखारबाय थानाय लाइक होब्रा सनाफोर लाइक हो लाइक होना होदो बुरि मानसिखौनो अना नामा नोंसोरलाय ओइ आंनि गुलाय गुजायखौ नुहुरजोबसिगोनलै बुरि मानसिखौ अना नामा लाइक होना होदो सोर सफैनो हादों ओमफ्राय मदेसाफा आं थाब उन्दुयो आइ मेंनाय प्रेक्टिस खालामनानै फुङावसो थाब सिखारनांगौ दे औ दे थानो हानायखौल' था दे जेबो नङा दे थानो हानायखौल' था खोमथाग्रा मा ओंख्रि संखो बिमा होनदों माबासो मुला मैद्रुसो चिरां बय सफैनो हाबाय मा ओंख्रि जाखो माबासो मुला खोमथाग्रा आगै मारै जाखो होनदों बोराय फन हरदोंमोनलै आइ मामि दिदिना पासवार्ड थाखोमाफिनलायबाय आइ अन खालामना हरफिनद ओमफ्राय मदेसाबो जाखांबाय आइ ओंख्रि गैया दिनै है न' माबाया मुलाया अबे आं जारला मोनबाय दे नोंसोरखौ जि सुनांगौ जमा जमिसो नुहुरजोब्बायलै सनाफोर चिरां बय मा ओंख्रि होनदों मुलाजों माबासोमोन चिरां बय आगै भलियामालाय खमायबाबो जादालै बेनालाय ओमफ्राय जोंहा मारै जाखो होनदों नों दा फन हरदों आंनि चेनेलनि माबाखौनो मिन्थिया बियो गावनाव थाङाखैनो माबाया मा होनो नटिफिकेसना आरो ओमफ्राय जोंहा मा होनदों जाखांबाय आइ ओंख्रि गैया दिनै
बेखौनो आलु बाथोन मेगिसो जेबो गैयानो जाजायो बे मैदाफोरनिखौल' बारा दाजा आरोना प्रेक्टिसाव खोमथाग्रा लाइक दान थेंक इउ आगै थेंक इउ मदेस साफा खोनाबाय बे बिहावा आंना सना होनो मा होनो आं नोंनि एलबियाव थानो होनदोंमोन बियो दिनै नोंनि एलबियाव थानो नोंनि चेनेला मा नाम मोनलाय होनदों ओमफ्राय फैजायासैनो मोनथिबाय थाया आं बिजय सयखिया हाय सना मा खबर होनदों हेल' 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 बिजय आगै हेल' खबरा मोजां मदेस साफा होबायलै आइ लाइक होनदो थेंक इउ खोमथाग्रा मुला जाना दा खिफि दे होनदों ओइ अरजाबाय थाला उन्दुलांनायाव फात्ता मोनबाय थाला दे ओइ मामि ओंख्रिखौ खांबायना खाङाखै ओमफ्राय जा चिरांबाय गोथावथार होनदों गोरलै गोरलै बिराद दाम 80 थाखा केजि मुलाया ओमफ्राय जा एनटि आगै सफैनो हादों मा खबर बाजै होनदों खबरा मोजांमोन खोमथाग्रा आगै दुखुसो जादों होनदों दुखुसो जादों दुखुआथ' बिदिनोसै एनटि मा ओंख्रि संखो बाजै होनदों मुला मैद्रु मदेस साफा मानो आं खोन्थाखादों आंनो साबसक्राइब खालामनानै लादों आं बेखौ रायबाय थादोंमोन आरो मालायनि फिसाइफ्रा एलबियाव थाफायो WT बारायहोयो नोंहा थाफानो समाया होनना बुंदोंमोन आं होनहरजानायखाय एसे माबादों खोमा आरो मानसिया टाइमानो जायाबा आंना होनना बाहाना खालामबाय थाया बियो ओमफ्राय चेनेलनि नामखौनो मोनथिबावलानो थैखागोनसो ओमफ्राय जिरिमिया आगै सफैनो हादों ओइ दाउलेब गुरजि होनबाय आरो उफाय गैया बे गुरजि जि महरखौ लानानै फैयाबानो सोर जाहोनो जिरिमिया आगै आंखौ गुरजि गुरलाबाबो देखायाबानो मदेस साफा मा होनदों आं रायलायहरगौमोन बिहावजों होनदों नोंहावा चेनेलखौ नागिरबा मोनासै बाहा खोमथाग्रा थाथ' बाजै दा सम मोनबा फैफिनगोन आं होनदों औ दे आगै दे दा फैफिन दे फ्रि जाबा रबि कुमार अपेन दस हो थेंक इउ रबि कुमार ओमफ्राय चिरांबाय आंबो जायगौमोनलै बाला गावल' जायो मुलाखौ ना गाव फैब्रा आगै फै राननानै जागोन दे एयार मा बाजै गरम देखायदों बे फाग्लाया बेसे देखायनाय नुयोथाय बेखौ खाथियाव मोनबा फुरा एलिफेन्टनिसो गासिनथारसौहां चिरां बय जिरिमि आगै जोहै मारि नालेब जोहैलै मारि नालेब माखो नन बिटिआर आगै थेंक इउ रबि कुमारखौ हाइट मारिलाय ब्लु गोनांफ्रा होनदों ओमफ्राय थेंक इउ आगै सना थेंक इउ जिरिमिया थेंक इउ आगै ओमफ्राय चिरां बय खम जाला बे आदा जोंबो होनदों आंनि चेनेलनि नामखौनो मिथिया मा जानांगौ फिसाइ जानानै ओमफ्राय जा एयार आदाखौ एलबियाव थानो दाहो एदावनो जारला जाबाबो अरजाबाय थाया खोनासंथोंलै मासदिनि ओमफ्राय नन बिटिआर आगै रबि कुमार मतलब मदर शुड निकल जाओ तुम हाँ ऐसे कैसे बात कर सकते ना बिजय लाइक दान थेंक इउ बिजय थेंक इउ आगै जिरिमिया खारबाय आं होनदों खारसिबो ओमफ्राय एयार आगै मा बाजै नोंलाय माथो आंखौ सैखायालाय सैखायानो ओमफ्राय नोंनालाय माथो एलबि होनाय जाया बेसेबा गोबाव जमबाय थाबाय आं फंसेबो राव गैया ओमफ्राय लाइक होनानै दसे थाना ओंखारबोबाय आं बियानैनि कमेन्ट नुनानै जि मिनिनो ओंखारबोबाय आं सिरि जिरिमिया लाइक दानदो थेंक इउ आगै चिरां बय मिनिहरबाय
यार र' दसे हासुनो ओंखारनायखौलाय मानोथो लाथाबनांगौ हासुदे ओमफ्राय नन बिटिआर आगै आं हाइट मारिबाय सैमाखौ होनदों थेंक इउ नन बिटिआर आगै थेंक इउ स' माच ओमफ्राय केबिन फाटलिया पिन खर' होनदों ओमफ्राय जोंहा एयार मा होनदों मा होना नोंना बिजानिया आं बुंथ'ला र' केजे बाजै मा खालामदों केजे आगै फार्स्ट लाइकआ आंनो मोनदे खिन्थु आङो माबायासै एलबिआव आं मार्केटआवसोमोन आंना भटार लिस्टआ ओरैबायदि जानानै दं 32 हाउस नाम्बारा 167 मालायजोंसो हाबहैनानै दं भटार लिस्टआनो जारलासो ओमफ्राय केबिन 8 लाइक होनदों थेंक इउ केबिन थेंक इउ नन बिटिआर आगै मा होनदों रावखौबो फिन दा होनो औ दे बिजय सयकिया मा होनदों कौन खराब बात कर रहा हाइट मारु होनदों हा रहिमा मामिनि फिथरा माबायदि जाखो होनदों एसे रानसिनबाय ओमफ्राय आं मुलि लाबोबावदों दिनै ओमफ्राय केबिन मैं दूसरी आईडी से ऐड हूँ मैं दूसरी आईडी से आता हूँ बोला ठीक है आ जाओ केजे मादे लाइक दान बाजै 10 दे थैंक यू केजे आगै नन बिटिआर हाइट मार दिया मैंने रवि कुमार तो होनदों थैंक यू दे आगै नन बिटिआर आगै थानि सागार' हाय हेल' होनदों हेल' थांनो मोनासै होनदों मानसियानो दिनै एसे साबसिन जाबाय गाबोन सानसे थाबावनांगोनसो बियो ओमफ्राय केजे सोरथोमोन बाजै बे थार गज'आ होनदों थार गज'आथ' सौग्रावबानो हाबदेरलाबायखायो बयनावबो बिदिनोसै ओमफ्राय जोंहा नन बिटिआराखै फिन होथारनाङा रावनोबो होनदों औ दे कमेन्टआ दिरु फारु फिसा बोरै फरायनांगौ दे आंनो ओमफ्राय नों हाया हेल' नों हाया आंनि एलबि स्ट्रिमाव थेंक इउ केबिन एसे आईडी को पिन करो ताकि मैं दूसरी आईडी से सब को रिटर्न करता हूँ कोई बात नहीं किसको न्यू लगा है उसी के साथ डायरेक्ट ज्वाइन करो ओमफ्राय जोंहा नों हाया हेल' थेंक इउ केजे बाजै नोंखौ माथो आंनि आब' गावदां बायदि नुलायथारदों होनदों आब' मोखाङानो बर'नि फिसा गोदो जोंनि बोथोराव बिदिनो दाब्ले दुब्ले दानासो हाबाब साथसेबो बासिनो हाला चिरां बय मिनिबाय लिन्दा जि ममेन्ट सफैनो हादों हेल' मेडाम गुड इवनिं माय साजक मा किया सब्जी मुला सब्जी है सेम बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ स' माच सेम बसुमतारी अन थेंक इउ नों हाया मा होनदों अके थेंक इउ हस्ट होनदों होस्ट तो मैं हूँ ना क्रेडिट तो मेरे पर आना चाहिए सेम हेल' सेम हेल' नन बिटिआर आरो गुबुन जाथिबाथाय जानला मोनला ब्लुबो होथारनाङा होनदों आं माबाबाथाय ना 1K जाबाथाय आं बोखारजोबसै आगै बिजय सयकिया आप कहाँ से हो मैं क'क्राझार की हूँ आर ब्लग आगै सफैनो हादों हेल' आब' गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं आगै गुड इभिनिं नों हाया ब्लग थेंक इउ नों हाया हेल' मदे साफा आंना गुड नाइट
जाबाय आइ होनदों औ दे आफा दे गुड नाइट दे आफा थेंक इउ स' माच उन्दुदो दे सेम बसुमतारी अन मदेस आफा बाय बाय आइ गावदांदों बाय बाय केजे आगै अन ओमफ्राय साम अके होनदों थेंक इउ दहाय फैनाय बुलथुनिखौ आङो सिरि नायखोमानानै लाइक होनानै फैबायब्रा मा होनो केजे आगै माबाखौ बुलथुखौ के होननाया नङाथ' बिरि सोबफुंनायखौसो नुसनहैदोंब्रा ओमफ्राय जोंहा मा होनदों आरबि ब्लग लाइक दान थेंक इउ आरबि ब्लग आगै थेंक इउ बिजय सयखिया आई एम फ्रम अरुणाचल प्रदेश बोला थेंक इउ स' माच बिजय आंनि एलबि स्ट्रिमाव थेंक इउ बिजय थेंक इउ नन बिटिआर आगै 6,660 साब आरो डलारा 48 दं दा चेनेलखौ फाननो नागिरदों सोरबाफोर लायोबा सोर नोंनिखौ आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों सेम बसुमतारी आब' नोंनिया मनिटर जाबाय गैया खावसेल' दाबो आंनि माबाया गैथारा WTआ ओमफ्राय कृष्णा हेल' बाबिजिनदों हेल' कृष्णा हेल' देबरजि स्पाइसि आफा सफैनो हो स्पाइसिया मेक्सेल आफानि नङामोन दे हाय आब'नदों हेल' आगै दे हेल' स्पाइसि किसका आइडि है नन बिटिआर आगै आंनि नङा सासे मानसि दं होनदों ओमफ्राय नोंनाथ' मानसियाबो जाखाथारो माथो नन बिटिआर आगै माबाया भिडिअफ्रा बा 1 घन्टायाव बेसिबांबा थाङो दसेनो बारायनायखौ नायबाय थादोंमोन आं दाख्लै भिउ बारायनायखौ आरो ओमफ्राय जोंहा कृष्णा आई एम फ्रम राजस्थानी बोला कृष्णा थेंक इउ अनु आगै सफैनो हादों लाइक आब' होनदों अनुनावबो लाइकल' हैनो हाबाय आं दखानावसो दंमोन आगै आं दहाय बटालिसनि माबा नायदोंमोन आं गैया मालायजोंसो हाबनानै दं आंना ओमफ्राय सेम आगै जागोन होनदों थेंक इउ अनु मा ओंख्रि होनदों ओंख्रिया माबासोमोन मुला मैद्रुसो आगै ओमफ्राय जा मिस्टार तुषार हाय होनदों हेल' तुषार हेल' ओमफ्राय सेम दे होनबाय नन बिटिआर आगै मनिटर नङा फंबाय मनेटाइजसो होनो दे होनदों औ मनेटाइजसो होनोथ' आरो कृष्णा कैसे हो भाभी जी बोला मैं ठीक हूँ देवर जी मैं ठीक हूँ स्पाइसी अनु नाम आंनि मुङा आब' होनदों अनु नाम आंनि मुङा आब' होनदों थेंक इउ जोंहा स्पाइसि अनु आगै मा होनो जोंहा स्पाइसि बै बिजामादै सोमोन्दो लिंनाय दंना सासे बेनाबो आइडिया स्पाइसि नालाय आब' होननाय लोगो मारै आब' होनखो बेहा दिनै सानदां अबेनि दैया उल्था बोहैबायसो नामा नंदां ओमफ्राय नन बिटिआर फैसानि प्रब्लेम जादोंनो होनदों बेनोथ' फैसानि प्रब्लेमानोथ' तुषार जॉइन करो फार्स्ट रिटर्न दूंगा बोला तुषार जॉइन करने को बोला कोई जॉइन करेगी करना है तो करो सेम मादों जैना बेबायदिनो जादों होनदों जोंनाबो बेबायदिनो जादों होनदों ओमफ्राय नन बिटिआर आगै अनु खुसिया गोरान मिथिखुथारसैमोनहाय अनु खुसिया गोरानसो होनबायनो अनु स्पाइसि मा जाखो होनबाय नै ओमफ्राय नन बिटिआर न' जयनिं न' रिटार्न होनदों ओमफ्राय जा अनु नन खाख्रेब होनबाय आरो नना खाख्रेब दा बे अनु नन बिटिआर अनु आं खाख्रेब आरो थोस होनदों ओमफ्राय नेहा 120 लाइक दान बाजिन्दो थेंक इउ देबरजी थेंक इउ स' माच नेहा जइन करो होनदों जइन करल'
तुषार हाय नेहा होनदों अनु नन नोंनासो खिथु खाख्रेब होनबाय आरो ओमफ्राय नेहा अन सयखिया मादों सना आज क्या सब्जी खाया अभी तो खाया नहीं मूला साग बनाया मैंने नेहा हेलो मिस्टर तुषार होनदों तुषार ए नेहा होनदों बर' रोंबाय नामालै ओमफ्राय जोंहा तुषार कैसे हो नेहा होनदों नेहा अन स्पाइसि आब' मोजाङै थादो आंहा ओंख्रि संनोसै होनदों औ दे आगै दे थेंक इउ आं बै बिखुनजो लेंग्राखौ नंथारदोंमोन आरो ओमफ्राय नेहा आगै अन नन बिथार अनु आंनि खिथु खाख्रेब हो बहा नुवा नों बहा नुवानो ओमफ्राय अनु मा होनदों खाख्रेब नङाबाबो खाख्रेब जालांनायनि बुंबाय आं मा होनदों आब' होनबाय होनदो खाख्रेब जानाय बुंलाबायनो बुंबाय थानोबो हायाहाय ओमफ्राय जोंहा नेहा मा होनदों मेरा मोबाइल चार्ज गया बाजै इसलिए नेहा बोला अ दे ओमफ्राय अभी तो ड्यूटी खत्म हो गया ना घर पे रेस्ट लिया होगा नन बिटियार सोरदे आं अनु होनदों सोरदे आं अनु होनदों ओमफ्राय जोंहा नन बिटियार सोरदे होनदों ओमफ्राय जोंहा फारथा नार्जारि सफैनो हादों हेपि ब्लग बाजै लाइक थेंक इउ जोंहा प्रमद आगै थेंक इउ ओमफ्राय अनु मा होनदों नननो दाखालि प्रफाइल दोननायाव नुदों आं खाख्रेब होनदों प्रफाइल दोननायाव नुदोंनो ओमफ्राय तुषार मा होनदों नन बिटिआर अल डान चेक रिटार्न पौलुस फालास ना मा नांगौ पौलास बसुमतारी मोदों बाजैया माहानि नोंदों आं माबानि क'क्राझारनि आगै पलास थेंक इउ पलास आगै थेंक इउ गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो दे सोर गोदान ओमफ्राय जोंहा आर ब्लग मोनदों आब' आंनि चेनेला लाइभ होबाथाय कमेन्टआनो फैया आंना एसे नलेज दंबा खोन्थाहर कमेन्टआ फैयो मा होनो बै मारै होनांगौथाय नैबे बायदियाव थुनांगौ ना नैबे 3 डटआव थुनांगौ ओमफ्राय 3 डटआव थुखांबाथाय ओमफ्राय नैबे लाइभनि उनाव माबा दङ ना लाइभनि उनाव सात फिल्टार दं ओमफ्राय बाव थुदो सात फिल्टाराव थुदो ओमफ्राय टप मेसेज अल मेसेज दङ ओमफ्राय बे अलाव थुना होदो आरो अलाव थुबा गासिबो ओंखारजोबो अलाव थुना होनांगौ सयखोमोन इट्स साखाय हेल' इट्स साखाय हेल' ओमफ्राय प्लिज रिड माय चैट अके अभी पढ़ रहा हूँ ओमफ्राय नेहा थाब रिटार्न करो होनदों थाब रिटार्न करोब्ला थाब ओमफ्राय नेहा ओमफ्राय प्रटस आगै सफैनो हादों बेसेबा गोबावनि उनाव थेंक इउ सो माच प्रटस आगै आंनि एलबी स्ट्रीमाव हेल' दीदी होनदों हेल' भाई हेल' कैसे हो बहुत दिनों के बाद आ गया है प्रटस मेरे एलबी में नन बिटिआर अनु गोरान रान होनदों इट्स मा होनदों हिंदी प्लिज बोला ओमफ्राय जोंहा स्पीक हिंदी बोला ठीक है अब हिंदी से बात करिए हम भी बात करूँगी हिंदी से हो ना हो आप मैनेज कर लेना मेरा हिंदी कैसे होता है अगर कहीं पर सौतुबाई हुआ तो थोड़ा मैनेज कर लो आप
बिजय गेप माइ ब्लु गेप मा गेप जाखोबा लागै बिजय गेप इट्स स्पीक हिंदी ओके आप हिंदी से बात करिए हम भी बात करूँगी आपके साथ प्रथस अनु आगै मा ओंख्रि होनना बुंहरबाय नै अनु ओइ नन मानसिया खाख्रेब नङाबाबो खिबुआ खाख्रेब नेहा इट्स साकाई हेलो बोला इट्स साकाई स्पीक हिंदी ओके ओके हिंदी से बात करूँगी मैं लेकिन प्रॉब्लम तो हो ही जाएगा मेरा तो नॉन बीटियार तुषार अनसब करो प्लीज अनसब करो प्लीज क्योंकि आईडी है नॉन बीटियार का अनु अमा खोमाजों आलु होनदों अमा खोमाजों आलु गोथाव दे सावनानैसो गोथाव मोनो आं आगै खाजि लगायबा खोमाखौ प्रकाश बसुमतारी सफैनो हादों फसायबायलां होनदों थेंक इउ प्रकाश आगै थेंक इउ फसायबायबा लाइकबो होना होदो दे अननानै ओमफ्राय नन बिटिआर अनु आंना खिबुआबो खाख्रेब नङा ओमफ्राय जा तुषार अके नन बिटिआर होनदों नेहा कमेन्ट जोंहा बिरुसना अन थेंक इउ आर ब्लग बुजिबाय आब' थोद दै आब' हो बुजिबाय आब' थोद दै आब' होनदों नेहा अन प्रकाश बाजैखौ फसायबाय ओके थैंक यू सो मच कोई तो मेरे को पसंद आया शुरू से लेकर आज तक कोई भी पसंद नहीं आया था हमको ओमफ्राय जोंहा नेहा आर ब्लग हेलो होनहरबाय नै जोंहा बिरुआ प्रथस हाउ आर यू दीदी बोला मैं ठीक हूँ प्रथस और आप कैसे हो सेम बो कहाँ की हूँ क'क्राझार ओमफ्राय अनु अन बिरसना अन बिजय हमको ब्लू दे दो बोला रो दे विजय आपका तो आईडी है क्या बे जौ फाग्लाजों फागलालाय एलबि होबा ओरैबादि डिस्टार्ब ना सयग सोलिबाल ओमफ्राय राज हिरानि सफैनो हादों थेंक इउ राज हिरानि माय नेम रिसु बोला थेंक इउ रिसु थेंक इउ आंनि एलबिआव मासे अखाजोलै डिस्टार्बानो थैगोनसोहाय नेहा रनित आगै आं साब खालामबाय आगै नोंखौ होनदों राज ओमफ्राय जोंहा नार्जारि उनु थेंक इउ आगै थेंक इउ बेजोंबो सफैनायनि थाखाय थेंक इउ सिनायखानायसो फाग्ला होनदों नन बिटिआर हा संथ'वाखै जोंहा होनदों
अनु फार्स्टआवनो सिनायखानायसो होनदों आर ब्लड नेहा रिटार्न बेक हर होनदों सेम मा होनदों आं बै होनदों आंनाबो क'क्राझार होनदों क'क्राझारनि ना मा होनो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदोलै सनाफोर सोर सोर गोदान दं नन बिटिआर नंगौ नामा फाग्लि अनु होनहरबाय नै रनित अके नेहा आब' होनदों नेहा मा ओंख्रि संदों नन बिटिआर आगै होनबाय ओमफ्राय जोंहा नन बिटिआर आगै नेहा संथ'वाखै होनबाय रनित फै आखै आब' नेहा होनदों नन बिटिआर नाम्बारखौ ब्लक एप सोना दोनथ' होनदों माबाहाय बिबोनां फाग्लाया एसे लोङोबो ना जि जारलाखासो ओमफ्राय पलास मा होनदों सोर फन खालामदों बाजैनो बिबोनां दुइसिन एसे लोङो जारलाथार ओमफ्राय जोंहा मा होनदों आं दहाय बटालिस सोंहरदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो खें मोनबाय बियो ओमफ्राय अनु मा होनदों औ सिगांथिं गेन्द्राखाय उनथिं खाख्रेब होनदोंमोन आरो होनबाय जोंहा अनु गुमै नामा एसबि कल हरनाया होनदों हो गुमै नामा आब' कल हरनाया होनदों नोंगुमै उन्दैसिन नन बिटिआर आगै अनु खाख्रेब नङा आं होनदों खाख्रेब जानाय नङाथ' आरो बिजय आब' नों एम्बु जे नायजे हो आब' एम्बु जायोना जाया होनदों एम्बु जाया ओमफ्राय जोंहा रनित नन बिटिआर साब खालामना होदो अननानै होनदों ओमफ्राय अनु नन फाग्ला गेन्द्रा होनबाय आरो सेम नै बुवा मा ओंख्रि ओमफ्राय नन बिटिआर गेन्द्रासो आं अनु फाग्लि होनबाय ओमफ्राय जोंहा सेम बबिनि होनबाय बबिनि होनदों बबिनि क'क्राझारनि आंलाय बबिसो होनदों मा आं रायज्लायनायखौ खोनाहैयासै नामा नंबायसोमोन रनित मा होनदों दे गाइस सापर्ट मी होनदों ओमफ्राय जोंहा के बसुमतारी 24 मिलियन सफैनो हादों थेंक इउ आंनि एलबिआव आंनि चेनेलखौबो अनसायदो रायजोफोर प्लिज होनदों अनसायगोन ओमफ्राय नेहा अन राजिब बाजै आदाया नोंखौ बुयो ना होनो आयौ आंखौ बुनांगौबा आं बे जायगायाव गैला आंखौ बुनांगौबानो गैला आं बुजानो हानाय नङादां थैथारगोनसो जै बुबाय गैखाला आङो डाइरेक्ट साम' लादायसो जाखागोन बुरखायबाबो हाखानाय नङादां नेहा आगै अन अनु मा होनदों थिंख्रि उदै थाखा थिंख्रि नन होनदों आरो ओमफ्राय नेहा अन नन बिटिआर आगै अन नन बिटिआर आगै अन पलास मा होनदों आंनि बिबोनांनि फटकखौ हरलाय नोंनि मबाइलजों होनदों हो नोंनि बिबोनांनि फटकखौ देखायहरलाय जाबाय दाना कारेन्टआनो 100 बारसो थाङोहाय केमेरा उल्था खालामथ'नोसै दे सनाफोर कारेन्ट थांबाय बबेसिम सहैखोमोन आं जि अननाय कारेन्टआ बिराद थाङो आंना कारेन्ट थांनाय लोगो लोगो मानसिफ्रा खालामजोबो नै ओमफ्राय जोंहा नेहा अन नन बिटिआर आगै अन नोंनि बिबोनांनि फटकखौ देखायहरलाय नोंनि मबाइलजों दे आंनि बिबोनांनि फटकआ माबायाव दंमोनहाय आंखौसो मानजिनो नागिरबायमोन माबानायनि भिडिअ रेकर्ड लानायनि फागला बिसिया बेखौ खेबथार होनबाय दाना खेब्बाय आंहाबो सोनथारबायमोन ओमफ्राय जोंहा नेहा अन थेंक इउ ओमफ्राय सेम बसुमतारी मा जायगा ने होनदों मा जायगानि होनदों माबा जोंनिया नैबे थुलुंगाफुरि ओमफ्राय हरै माबाना जोंनि बोरायनि माबाया दैमुगुरि नायगाव दैमुगुरि जोंबो बाहाय फैनाया बावाखै आरो बोसोरथामानो कमप्लिट जायाखै
नेहा सिस्टर बिरु सना अन खाना पीना हुआ कि नहीं देवर जी नन बिटिआर सारा मालाय बाजैखौसो होनबाय थायो होनदों हा सारा मालाय बाजैखौ लिफ्टसो होबाय थायो लिफ्ट टिप लायालै नन बिटिआर आगै थांखु जायोना बेबो एसे हामजानाय मोनलायलाङा ओमफ्राय जा आर ब्लग मोनदों नार्जारि अनुसाब मि अके होनदों रनित हेल' आब' होनदों हेल' आगै रनित हेल' नेहा हेल' आब' रनित मा ओंख्रि जाखो बिरुआबो इमान आखा फाखा जाथारबाय दे अनु अनु ओरै कमेन्ट हरलाय ओरै हरलाय गंनै मबाइल थुगासिनो आंदों दाख्लै बिदियावथ' मेसेन्जाराव हरबायब्रा आङो दाना मबाइलखौ खाथियाव लादों मेसेन्जाराव रिप्लाय हरनाया होबाय अननि बै माबाया जानला मोनला थुखेलाबायनाया बेनो थांबाय ओमफ्राय आं दाबो बे आगैजों मोजां रायज्लायहरफिननो मोनाखै जेनेबा गोलतियाव थांदों होननानै आरो रायज्लायनो टाइम मोनफिनासै माबानि हेपि रक्षा बन्दोननि हरदोंमोन आरो आंबो हेपि रक्षा बन्दोन होननानै हरनाया फुङावनो हरनायखौ आङो हरनि 12ता जाङाव रिप्लाय हरनो मोन्दों नालाय दाना होबाय एलबिआव दंमोन आरो माबानियाव मेक्सेलनियाव ओमफ्राय मा होनदों बुबाथाय गैला आरो बाजैया मै नायसो होनसिगोन ना होनदों मै नायसो होनसिगोन आं बुजानांगौबा आं सहायनो हानाय नङाहाय नन बिटिआर थैगोनसो बल्टु बल्टु वेलकाम आं दहाय नायखोमादों नोंनि बे उखुन्दै हगारफुंलायनाय वाव आयौ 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 लाइक होना फैदों आं 3 नाम्बार लाइकआ आंनिमोन दे आं थांथ'बाय दे होनदों दे के होननाया नंमारासो आं सानखादों रायज्लायनायाव नायनानै नंखाया सानखादां नेहा संगि होनना गाबबाय हनै पुनम आगै सफैनो हादों थेंक इउ ओमफ्राय पुनम मा खबर होनबाय पुनम ओंखाम जाबायना जायाखै बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै आं नेहा पुनम आब' होनबाय ओमफ्राय संगि आगै अन थेंक इउ आगै संगि अन थेंक इउ मबाइल रिसार्ज सोनो थांनायानो सोबावाखै आं इमान बिहिर मोना हेल' सनाफोर कमेन्ट खालामदो दे नेहा संगि र' रहा है रायदाव हरदो बिर'नो जोंहा नेहा सिस्टारनिखौ लादों बेटारि चार्ज गैयैखाय केजे आब' संगिता थोरसि होनबाय आरो संगिताया बोरै थोरसि जानांगौ आङो संगिताखौ दाख्लै फार्स्ट टाइम एलबिआव नुहैबा सिख्लासो सानबाय थादोंमोन आं ओमफ्राय र' मैयाना दहाय आबा होननानैसो आबा बे माबाखौ आयंजों रायज्लायनानैसो माथो गथ'आनो दंबावलायोलाय सानबाय आं सिख्लासो सानबाय थायोमोन आं जेबो नुवाना दाबो सिख्ला बायदिसो नुयोना संगिता आगै अनल' होनदों औ दे मावनानै लादे नेहा जइन मी केजे जइन मी बोला है ओमफ्राय उनु आगै अन नेहा आंबो अनल' होनदों औ दे कारेन्टआ आंनि जानि दुसमनसोलै थांबाय थायो आवगायाव बिदिनो खालामबाय थादोंमोन नेहा केजे जइन मी केजे आगै जइन खालामनोनो माबाजों नेहाजों आर ब्लग पुनम आगै नोंनो साब हरदों आं रिटार्न मि आगै सनानो औ हरना हो सना आगै माबानो आर ब्लगनो पुनम जम राजा सफैनो हाबाय जोंहा जम राजा थेंक इउ जम राजा नों फैबाबो आं थांथ'थाराहाय ओमफ्राय जा हेल' नानि बिमा आं जम राजा आं कमेन्ट खालामनो हागोन ना होनदों कमेन्टखौथ' खालामनो हागोन दे लेंलांबा खिन्थु थांनो हानाय नङा फिसाफ्रानो देरथ्राखै आंहा ओमफ्राय संगिता आगै अन ओमफ्राय जा अनु अन कारेन्टआ फैबालाय हांसिगौमोन आरो केजे मादों नेहा मैं आपके साथ
ऑलरेडी साबधान है रिटर्न सबमी नेहा बीरो केजे ने बोला पहले ऑलरेडी फ्रेंड है बोला औ कारेन्टबो आंनि दुश्मन बाजै बिराद खस्थ' मोनबाय आं मेरा भी तो ऐसा ही हुआ है ना जब एलबी देने बैठा है तो 10 बार 12 बार जाता है वो जानी दुश्मन ही है जुमरा जामदे आं संगिताखौसो मार फसायबाय कारेन्ट फैबाय दे ओइ फांखा फैबाय आइ एम हेपि होननायसो जानोसै हेल' सनाफोर कारेन्ट फैबाय कारेन्ट फैबाय एसे बार मोनजाबा सान्थि मोनलायलायो आरोना ओमफ्राय बबे सहैखोमोनथाय ओमफ्राय जाखिजाया नेहा ने अह बेथ' फरायखांबाय आं ओमफ्राय जोंहा उनुआगै अन जुमराजा नै दासो खावब्ला नुजाबाय कारेन्टआनो जोमाव ओमफ्राय लिन्दा जि ममिन मा होनदों मिथिला मेदाम दे मिथिला ओमफ्राय अनु मा होनदों आं ओंखाम जानि आब'दों औ दे जाना होदो दे जादो जायाबा ओमफ्राय सोर दं दे दसे कमेन्ट खालामदो दे सनाफोर दे ओमफ्राय केजे दासो अखाफोर गावदां नुलायथारबायहाय बाजै होनबाय थेंक इउ केजे आगै नोंसोरो एसे आंखौ अननानै गोजोन होदो दे गावदांबो होनदो अमा बैसाबो होनदो होननायसो जासै ओमफ्राय जोंहा संगिताखै अन नेहा आं चेक मा होनदों चेक खालामबाय आगै होनदों ओमफ्राय जाखिजे अनु फ्रेन्ड आंनो मा आइडिबो हरा सापर्ट खालामा होनदों नै आइडिबो हरा सापर्ट खालामा होनदों संगिताखै केजे सना होनबाय आं संगितानो दाख्लै हरदों ओमफ्राय माबाखौ चेनेलनि नामखौ बुंथ'वाखै आं दाख्लै आइडिजों थांदोंमोन प्रफाइल बिबार गोनाङा जोंहा संगिताखै जोबजासे खिथाबोआसै आङो ओमफ्राय जोंहा रुपालि सफैनो हादों थेंक इउ स' माच रुपालि हाय दिदिनो हेल' सिस्टार हेल' थैंक यू सो मच मेरे एलबी में आया है थैंक यू आप फर्स्ट टाइम आया है ना मेरे चैनल को भी सब्सक्राइब कर दीजिए हम भी आपको बैक करके सपोर्ट करूँगी सिस्टर एक दूसरे के साथ ज्वाइन होना है आगे बढ़ना है परोठा अन अनु परोठाया माबामोन ना केजे थैंक यू सब है तो नेहा बोला सब है तो नेहा ओमफ्राय जा अनु आब' ओंखाम जासै आंदो औ जादो दे आगै दे जादो थेंक इउ आगै गोबाव सम सापर्ट होबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नेहा सापर्ट लिन्दा जी क्या बोला ना बान'निसिम मेदाम ना ये बान'निसिम मेदाम अके थेंक इउ ओमफ्राय जाखिजाया संगिता हेल' होनहरदों नै संगिता थोरसिसो होनदों माथो थोरसिसो होनदों ओमफ्राय कमेन्टआनो फरायथावा बे मबाइला एकदम गोलै ओमफ्राय सचिन अफिसियेल सफैनो हादों सचिन राजपुत हेल' सचिन राजपुत आपका से हो थैंक यू सो मच मेरे एलबी पे आया थैंक यू कैसे हो आप लोग कौन खबर कैसा है बता दो मेरा तो ठीक है सचिन जी केजे आगै मा होनदों
दानो सुखांबाय सबाय बिमा होनदों। आयै बोखोबाबो जाया माबायदि मबाइललै। ओमफ्राय जोंहा जुमराजा मोनदों आं दाउदै बाथोन देनिलै बाजैनो दाउदै बाथोन देजायोथ' आरो आंबो मोनजाखांबाय। ओमफ्राय जोंहा केजे पर'था साबमि होनदों फेक आइडि हेल' बाजै होनदों हेल' फेक आइडि नामा देन्जारसो माथो मस्ट वेलकाम फेक आइडि। ओमफ्राय जा आर ब्लग फरायनो हालाहाय बेहाय नै मालायनियावसो थांलाबायबाय नै मा होननांगौ दे मालायनि एलबियावसो थांबायमोन नै आरो मालायनिखौसो साबसक्राइब खालामनो थिनबाय नै मारै जानांगौ दे दावखोआबो फासयआबो। ओमफ्राय आर ब्लग केजे ब्र जाखांबाय नामा होनदों। ओमफ्राय नोंगाम इम्फल खाना खाना नहीं हुआ एलबी रखने के बाद ही खाऊंगी मैं। ओमफ्राय जोंहा मा होनदों आर ब्लग केजे ब्र जाखांबाय नामा होनदों। ओमफ्राय नांगाम खाना जमराजा अय संगिता दाउदै बाथोन देना होफैनाय होनदों। ओमफ्राय जोंहा संगिता आगै केजे बोरै बोरैनि सना होनदों बोराय बुरिनि सना होनदों। ओमफ्राय केजे जाखांबाय आर ब्लग बर' होनदों फेक आइदि जमराजा थगायसुला होनबाय आरो पर'था अन संगिता जमराजा आंखौ लोगो खालामदो होनदों। बिराद जारलाहाय मबाइला गंसेखौ रिसार्ज सोआखैना ओमफ्राय जा केजे जाखांबाय आर ब्लग होनदों। ओमफ्राय जा फेक आइदि जमराजा थगायसुला होनबाय पर'था अन संगिता जमराजा आंखौ लोगो खालामानो होनदों। केजे आगै संगिता आंनिखौ सुवासै नामालै आं जानाय थोरसिखौ होनदों। संगिता आगै केजे सुबाय सना होनदों। केजे जमराजा लोगो जादो दे ब्र अनोबा आंखौ ब्र साननानै होनदों। ओमफ्राय पर'था अन फेक आइदि जमराजाखौ गोसोआव थाथारबायलै आं होनदों। ओमफ्राय जा केजे मोनदों थेंक इउ संगिता आंनि थोरसिखौ सुनायनि थाखाय होनदों। संगिता आगै वेलकाम केजे सना जाफिनबाय। कमेन्टआनो फराय जायाखैमोन नै। ओमफ्राय जा संगिता वेलकाम केजे सना होनबाय। ओमफ्राय केजे मा होनदों पर'था लोगो जादो दे आंबो एसे जानोसै ब्र होनदों। ओमफ्राय संगिता आगै आब' नोंना साबेसे गथ'फ्रा होनदों सानै गथ'फ्रा सानै आंना संगिता आगै। ओमफ्राय जा फेक आइदि बिराद गाज्रि थगायथारबायब्रा जमराजाया होनदों। पर'था अनजालु सफैनो हादों दहाय लोगो जानाया थेंक इउ अनजालु थेंक इउ आं रिटार्न हरथ'वाखै र' आन जायोना आं बिराद आन जाजाफिननो बायो लोगो जाबाथाय। ओमफ्राय जा अनजालु आब' नों दा खालामगोन होनना थगायबायना आब' माबार साब खालाम होनदों। मा होनो आनसाब जायनि र' थाथ'थों र' आं माबायाखै हरगोन आं मोनसे जायगायाव मोननैखौनो हरगोन ना आङो आं मोनसेखौ रिसार्ज होनो बावदों दिनै। ओमफ्राय जोंहा मा होनदों खुसबु सफैनो हादों आं लेट जाबायलै होनदों। जेबो नङा दे खुसबु आगै थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय जा रनिमा आइ सफैनो हादों मा ओंख्रि जाखो मादै होनदों मुला मैद्रुसो ओंख्रियानो जेबो गैया।
ओमफ्राय जोंहा संगिता आंनाबो सानै आब' सनादों सानै आरो आं आसरित मोनदों मा सिख्लासो नंदोंमोन आङो मारै आयंखौ नुनानै मालाबानो देरग'लायबाय ओमफ्राय पर'था अन केजे मा होनदों आंखौ मा रावबो सैला नामा आंखौ मा लोगो जाला नामा होनदों लोगो लेंदो दे लोगो जानोबा लेंदो ओमफ्राय जोंहा मा होनदों खुसबु बिस्नाया मादै होनदों बियानिया मादोखै होनदों हो बियानिया मादोखै मा होनखो खुसबु आगै अनजालु जागोन दे आब' जेबो नङा दे होनदों नों बे साननैसोआव फैथ'नांगोन आरो मा होनो आं गाबोन रिसार्ज सोगोन नालाय गाबोन आङो मोननै हरगोन आं गाबोन फैबाव र' ओमफ्राय जोंहा संगिता केजे सना आंनि सना फिथर होनदों ने ओमफ्राय जोंहा संगिता आगै आब' आंनाबो मेगना बुरिनायखायसो जाला ना मा जाखो संगिता आगै ओमफ्राय केजे आंनोबो मोननै साब हर बाजै दे होनदों नोंनाव मोननैखा केजे आगै नोंनाव मोननैखा ममथायाबो नोंनाव दंहैखायो ओमफ्राय संगितानावबो गासै मोनथाम जाबाय खोमा दाख्लै आइडि गोदानखौ फार्स्ट संगितानाव थांजेनदों आं ओमफ्राय जोंहा पर'था मा होनदों संगिता बाजै हेल' होनदों ओमफ्राय जोंहा मा होनदों हावरिया खाफाल सफैनो हादों थेंक इउ स' माच हावरिया खाफाल आंनि एलबिस टिमाव मा ओंख्रि संखो होनदों मुला मैद्रुसो ओंख्रियानो जेबो गैया संगिता बिहामजो मोनसिगोन आंनाबो सासेनो खय बोसोर जाखो देरसिनालाय ओमफ्राय केजे संगिता कि सना आंनो आइडि हर दे होनदों रमायनाय मा खबर मादै होनदों खबरा मोजांथ' आइ ओमफ्राय जा हावरिया मा होनदों ब्लु होदो दे बाजै होनदों ब्लुखौ आं दिनै होथ'ला नामा हावरिया सना ओमफ्राय जोंहा संगिता होनदों एकदम मबाइलानो एसे जोलाव दिस जाना दं सना हावरिया अबावबा एसे थुबानो मालायनियाव थांना हें जालाबायदों माबा जादों आरो बैबो एसे ओमफ्राय संगिता पर'था हाय होनदों केजे हावरिया लोगो जादो दे होनदों ओमफ्राय जोंहा खुसबु नोंनि बियानिया माथो दिनै गैया होनदों बेस्थ'गोन बियो बियानिया बेस्थ'गोन बिस्रा न'खराव बिबौनि माबा दंना ओमफ्राय जोंहा मा होनदों अनजालु मा होनदों संगिता थ' नों हाबा जाखुमादोंना आंखौ गारना एक्ससो खालामबाय होनबा आंखौ एक्ससो नामा केजे अके हरगोन र' 5 आइडि गाबोन 5 आइडि हरगोननो ओमफ्राय केजे मा होनदों संगिता थगायबाय थायो आंखौ नों होनदों मा होनो अनजालुनो गाबोन मोनसे हरगोन ओमफ्राय संफोर मोनसे हरगोन बिदि खालामसै नङाबाथ' बेखार ना संगिता 10 क्लास सासे आब' जोंनाबोथ' देरसिना 10 क्लास मोनबाय संगिता गैयाबा होमबालाय देरखोमानायसोबाव संगिता अनजालु होनबाय ओमफ्राय जोंहा मिनाराय सफैनो हादों थेंक इउ स' माच मिनाराय माखाथ'मि हो मिनाराय हेल' थेंक इउ स' माच आंनि एलबिस टिमाव थेंक इउ ओमफ्राय नाइस इउटुबला थेंक इउ स' माच मिनाराय अनजालु केजे ब्र' खबरा मोजां ना होनदों खबरा मोजां नामानो 165 नैबेजों मोनसे साब हरनोसै र' खिन्थु बे नैबेजों नोंनिखौ भिडिअ नायनाय नङा बे माबानोसैना आं लायाना बे मबाइलखौ 65 ना 66 जासिगोन बे 66 जासिगोन अनजालु मोनसे हरबाय ओमफ्राय जागोन आब' सना आंनि जिउ खालाम
बिदिनो आं माने आंनावबो गावनि फंबायनिखौ आब' होनदों हरबाय आङो बे माबानिसो फिसाजोनिसोना बे भिडिअ नायनाय नङा थेवबो आं ओरै साब खालामबाय ओमफ्राय हावरिया खाफाल बरिया होनदों केजे संगिता अब्ला आंखौ नों बेम पार्टि दामनोसै होनबा होनबाय बेम पार्टि केजेनिखौबो साब खालामहरनि र' भिडिअ नायथाराबा माथो आनसो जायोनोबा साब खालामबाबो नंगौ केजे भिडिअखौथ' नायखानाय नङा बे गथ'आ 64 जासिगोन केजे नोंनाबो ओमफ्राय बेलायनो बिराद कारेन्ट थांबाय थायो बिराद थांबाय थायो बाखायोसो आङो गाबनो ओंखारलायनायसो आरो माला फैगोन मोनथिलाबो बेखौ माला फैगोन मोनथिला बिराद माबा जाखायो कारेन्टआनो एलबि होगासेयाव गैयाबाबो 10-12 बारा थांखायो मबाइलफोरखौनो चार्जखौनो होथेरनो मोना आं नैबेनिफ्राय फरायफिनसै र' अनजालु केजे ब्र खबरा मोजां ना होनदों संगिता केजे सना थगाया होनदों ओमफ्राय जोंहा केजे होनदों अनजालु ब्र बिराद दुखुलै आं एमबियानो थोआ बैनि एलबि गिदिंबायना सोर सापर्ट खालामनो जायो आंखौ होनदों केजेयाखै माथो बिदिनो सापर्ट खालामलायाबालाय बोरैथो माबानोना अनजालु मा होनदों एलबियाव थानो हायाबाबो जेबो नङा भिडिअफोरखौ अन खालामनानै दोनलाबाय जायो बोरैबाबा भिडिअआ साबसिन नों खामानि मावलाबाय थादो अन दोननानै एलबिनाथ' नों लोगो एकदम कमेन्ट हरनाय अनजालु मा होनो बिराद टाइमा माबा जायो आरोना अनजालु जागोन आब' सना आंनि जिउ खालाम बिदिनो बेखौ फरायखांबाय हावरिया बरिया ओमफ्राय केजे संगिता अब्ला आंखौ नों बेम पार्टि दामनोसै होनबा बेखौ फरायखांबाय आं हावरिया लोगो जानोसै दे र' होनदों अनजालु थेंक्स आब' सना होनदों मा होनो अनजालु आगै नोंनावबो दंबा आंनाव हरलाबायनानै दोन जखार जोंहा आगै सफैनो हाबाय हाय गुड इभिनिं बाजैनो गुड इभिनिं आगै एसबि बिष्णु सफैनो हादों हेल' बड'लेण्ड होनदों हेल' बिष्णु थेंक इउ स' माच आंनि एलबि स्ट्रिमाव बड'लेण्ड हावरिया खाफाल थोस आइडिसो आंना होनदों आइडिबाबो होजायोलै केजे धनि माथो आइडिसो ओइ हावरिया ब्र होनदों धनि ओमफ्राय जा हावरिया चेनेल नङा होनदों ओमफ्राय केजे आयु आरे कि मास फायसे हनै आरे माबा माबि एथियाखाय मास मारे रे इमान राथि लयखे संगिता केजे सना बायदि बिदि नङा सना होनदों अनजालु केजे ब्र आं दङ ब्र जै जाथों केजे होनदों हनै आशिर्बाद हरबायलै अनजालु आगैया नाजावदो केजे गस्ला गानदोंबा गस्लायाव नाजावनानै लादो हावरिया चेनेल होनना हाबबाय आइडिसो जाबाय अब्लाबो साब खालामबाय होनदों दुलुर आगै सफैनो हादों थेंक इउ स' माच दुलुर आगै थेंक इउ कारेन्ट थांबाय नै नोंबना दसे खोन्थाया दाजों खेबब्रै जाखाबाय कारेन्ट थांनाया ओमफ्राय केजे अनजालु बर' जै बर' हारिनि जै होनबाय नै बिशंकर आगै सफैनो हादों थेंक इउ स' माच बिशंकर आगै आब' डिउटियाव थाब्लाबो फैबाय दिनै होनदों बिशंकर आगै थानो हानायखौल' थादे डिउटिफ्रा प्रब्लेम जायोबा दसे थानो हायोबा दसे थाना होदो केजे वेलकाम टु बाजै गावदां अनामिका होनदों वेलकाम बरायबाय जोंहा केजेआ दुलुर हावरिया खाफाल मानदों साब दाहो आन खालाम होनदों साब दाहोनो ओमफ्राय अनजालु मानदों संगिता दागाब हायाव गोलैगोन
मोदैया एक्सबाबो जोबोर अनखायो आंलायबाव। ओमफ्राय जोंहा हावरिया मानदों मानसिफोरा साब हरबाबोथ' आं हरफिनाना अब्ला मा लाब जानो नोंसोरलाय साब हरबाबो हरफिनानो। ओमफ्राय जोंहा मा होनदों केजे संगिता मानो होनदों दुलुरागै अन मा ओंख्रि संखो दुलुर। हावरिया अनामिका मेदाम होनहरबाय हनै सोरनि आइदिथाय। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अय होनदों। ओमफ्राय दुलुरागै अन सवासबि थेंक इउ संगिता आगै बिमा अनामिका बोरो आं नोंनि एलबिया होनदों। एलबि सोंदों नै दुलुरागै। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अन सवासबि केजे जयेन सना होनदों। केजे जयेन खालामदोनो सवासबियाव। ओमफ्राय दुलुरागै अन केजे मा होनदों हावरिया ब्र आं जेबो साना बिदिखौ न' प्रब्लेम ब्र हावरिया ब्र होनदों। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अन दुलुरागै अन बिशंकर हायो हाफ आवार्ससो थागोन दे आब' एन्ट्रि खालामगासिनो र' अनलाइनाव थागोन दे औ दे आगै दे थेंक इउ बिशंकर आगै थेंक इउ। दहाय माबायाबो फैदोंमोन नन बिटिआर आगैया फैदोंमोन बिशंकर आगै एसे गोबाव थानानै थांबाय बेबो सापर्ट होनानै थांबाय। दुलुरागै अन केजे सवास जइन मि इउ बेक टु बेक होनदों। दुलुरागै अन सवासबि केजे साबदान कमेन्ट सेक होनदों साबदान बिस्राम खर'। ओमफ्राय जोंहा अनजालु आब' आंना फना गंसेल' आइदिबो गैया आब' सना होनदों अरजाया फार्स्टआव बिदिनो जायो आंबा नै बेसेबा गोबाव मास मोनब्रै ना मोनबासोआ ओरैनो गोदाव सोराव एलबिबो गैबावासोमोन आंना फार्स्टआव। एलबि होजेननायावनो 10-15 मिनिटनि उनाव हाइ कुवालिटि होनना गिदिंजालाबायसै ओरैनो दोनसै दस्रानियाव थांबा ओमफ्राय जि कमेन्ट लिरजानोसैलायब्रा आंना मबाइला बिदिमोन। ओमफ्राय जोंहा केजे बिशंकर जइन मि ब्र बेक टु बेक होनबाय। ओमफ्राय जोंहा केजे थेंक इउ सवासबि रुखो जरा सबर करो बिशंकर होनदों। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अन हावरिया खाफाल हाब बिमा आंखौसो ब्लु होबावला आरो होथारसैहां आइदि नुनायखायसो होआखैमोन दे नोंनिखौ खिन्थानानैबो लाबावा होबाय आं। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अन सवासबि अनजालु साबदान कमेन्ट सेक होनदों रिटार्न मि हरदो हावरिया खाफाल बिशंकर आंनो नन बिटिआर सनितपुरा होनदों हो अ मा होनो बिशंकर जोंहा नै हावरिया खाफाला नन बिटिआर आगैयानो। ओमफ्राय जोंहा थेंक इउ आगै गोबाव सम थाथारदों। ओमफ्राय जोंहा दुलुरागै अन सवासबि केजे नोंसो औ केजे आंसो संगिता केजे आगै सिनायदोंना सिनायाखै संगितासो माबाया सवासबि आं सिनायनानैसो एदावलायदों सानगासिनो दं। ओमफ्राय जोंहा अनजालु सवासबि अके होनहरदों एम बसुमतारी अके। ओमफ्राय जोंहा एम बसुमतारी जायाबाबो स्पेलिं थुब्रेलाबायना हर जेबो लिरनाय जालायनाङा। ओमफ्राय जोंहा केजे ब्लग मोनदों थोस संगिता ओंखायनो नोंनि कमेन्ट नुवाखै आं ओखि सना होनदों हास्रा हाहे दुलुरागै अय होनबाय। ओमफ्राय जोंहा हावरिया खाफाल दंथ' आरो होनदों दुलुरागै अन बिशंकर कमेन्ट खालामना दोन र' आं बिजि जय आंखौ साब खालामदों कमेन्ट खालामना दोनहर दे आं ट्रेन्सफार अर्डार एन्ट्रि खालामदों दे मा होनो बिशंकरखौ लोगो जाहरदो सोर लोगो जानो एन्ट्रि खालामबाय थादोंनो खामानियाव। दुलुरागै अन सवासबि बिमा अनामिका एलबि होला नामा होनहरदों नै दुलुरागै होयोना होआ हावरिया मा होनदों दाखालिनिफ्राय दं आं होनदों थेंक इउ दहायनिफ्राय दं थेंक इउ स' माच आगै सुरुनिफ्रायनो। अनजालु कमेन्ट फैथ'वाखै र' फैबानो खालामगोन दानो होनदों सवासबि आगै अन राजु रंगिला सफैनो हादों थेंक इउ स' माच राजु रंगिला हाय होनदों हेल' राजु क्या कर रही हो अभी राजु हेल' फ्रेंड्स हेल'।
डिनर हुआ होगा आपका राजू सुहास भी अन आगे अन केजे मादों बेग नांगौ नामा सुहास होनदों नांगोनथ' आरो माबा लादों साब लाफिनदोंथ' रिटार्न लाफिनदों माबाया सुहास आगैया राजू रंगीला हमको भी सपोर्ट करो बोला ठीक है ओमफ्राय जा सुहास अन सुहास केजे होनदों केजे मादों हावरिया दे ब्र आंखौ एसे अनदो होनदों नै मा होनो हावरिया खाफाल आगै हनै केजेया अनजानो लुगैदों अनहरदो दे ओमफ्राय राजु रंगिला अन हायनासि आइ सना लाइक दानदो थेंक इउ हायनासि आइ थेंक इउ स' माच ओंखाम जाखांबाय नामा हायनासि आइ बल्टु सफैनो हाबाय सफैफिननो हाबाय थेंक इउ बल्टु आगै मा मालाय हागासिनो माथो हो होनदों हो मा मालाय हागासिनो माथो बल्टु आगै नोंहा जाखांबाय नामा बल्टु मादों बोरो मोखां देखायदो होनदों अबाय मोखां देखायनांगौ कारेन्टआ गैयाबालाय बुहुत बायदि दा गिना खारसै नोंसोर दुलुर आगै अन केजे मादों दानो बेग नांगौ नामा दानो संगिता होनदों हरखादो आरो बावगोनसो माथो राजु रंगिला जी होनदों डिनार हो गया ना मेरा तो नहीं हुआ अभी दुलुर आगै अन हावरिया खाफाल आगै मादों आं अनालै केजे दंखायो नों आंजों नन बिटिआर सनितपुरजों दों नन बिटिआराव दंखायोनो माबा केजे आगै राजु रंगिला फिन आइडि होनदों सुहास बि केजे दुलुर आगै अन राजु रंगिला जोर दो हाँ ठीक है मैं जल्दी जल्दी फोरोंगी कमेन्ट दुलुर आगै अन अनजालु सुहास बि खालामना होबाय आं होनदों दुलुर आगै अन हायनासे आइ सना गाबोन आंनि फार्स्ट शर्ट मुभि फैगोन नायनो मा होनदों एक्साइटेड नादों अके एक्साइटेडथ' आरो जा हायनासै आइ मा होनो आं नायखागोन पाक्का खयथासोआव माबागोन शर्ट मुभियाव मा रल लादों हायनासै आइ ओमफ्राय दुलुर आगै अन केजे मा होनदों नन बर' होनदों सुहास बि आगै मोनथाम आइडिजोंबो सापर्ट होनाय थेंक इउ बिटिआर आगै सना ओमफ्राय सुहास बि अन दुलुर आगै अन बावसुला मा होनदों बाजै आंहा दासो होनदों जेबो नङा बावसुला आगै बहाथो एखे थाबाय थानो ओमफ्राय ओंखाम जाखाबोखाबाय नामा ओमफ्राय जा सुहास बि आगै अन हायनासै आंखौ फिल्माव माबायदि नुयो नायना खिन्थाहरदो आइ सनादो खिन्थागोन दे मोजाङानो नुखागोन गन्थं मोखां स्र'खौ मोजां नुयो सिनेमायाव आरो नोंलाय माबाबो गायदे गुयदेबो नङा गन्थं मोखां स्र' गोजौ गिदिर नायनो मोजां नुगोन खानायबो रुम्बां ओमफ्राय सुहास बि अन एक्ट्रिसखौनो मोनखागोनथ' आरो एक्ट्रिस मोनखागोन ओमफ्राय जा सुहास बि केजे सुहास बि हायनासै होनदों बयखौबो खावलायदो आंनि मा थाबथाबाय थाखो आंनि जानानै आइ सनादों सनाफोर मा होनो हायनासै आइनि माबा सर्ट माबा गाबोन मुभि फैगोननो गाबोन नायना हो अननानै हायनासै आइनिखौ आंबो नायगोन नायना हो दे फार्स्ट टाइम एक्साइटेड थाबाय हायनासै आइ सुहास बि अन हावरिया मोनदों आं बे आइडिजों साब हरा रावखौबो दुखु दामोनदों जा हावरिया माबाया आगैया हरानो ओमफ्राय जा केजे मादों सोरना जाखो गल गल होनदों आंनासो जादों नामा ओमफ्राय सुहास बि अन हावरिया आइडिखौ गोसोब्लानो दानहरब्ला बायो आं होनदों दानब्रबला बायो आं माने आइडिया खुलिब्रबनायसो नालाय ओमफ्राय मोजाङानो जादों दे आगै सुहास बि केजे सना होननानै गाबबाय अनजालु मोनदों केजे ब्र नोंना गल गल ब्र होनदों हायनासै आं एक्ट्रिस रलाव दं आइ सना होनदों एक्ट्रिसाव मोजां नुगोन दे बै माबायाव होदोंमोन ना शर्टआव मोनसे मा होनो दुब्लियाव खारनाया बेबो होनदां माबानि मा होनो रलाव बेबो दं खोमा ओमफ्राय जा थफिराम टाइटेलसो होनफैबाय नै सफैग्रोमोना थेंक इउ स' माच थफिराम आगै
बावसुला मा होनदों जाबायमोन बाजै नोंहालाय बाजै मा ओंख्रि जाखोमोन बाजै अननानै खोन्थादो होनदों। ओंख्रिया माबासोमोन आगै आंना मुला मैद्रुसो लाबोनानै संफैदों आं जेबो संदेरासै। हायनासै आब' अनामिका नायना होदो गाबोन दे एसे आसा खालामबाय होनदों आसा खालामबाय नायखागोन बियो दुलुरा नायखागोन बेस्थ' खोमा अनावल' दं नै। ओमफ्राय केजे मा होनदों अनजालु ब्र होनदों जोंहा हावरिया जोंहा आगैया होनदों हायनासि या गन्थंआनो मैदेर मासे हाबजानाय गन्थं मोखां स्र' खाथार जोंहा हायनासि जायोना नायनो मोजां नुयो आरो सिनेमायाव गन्थं गोलाव गोलावखौ। ओमफ्राय राजु रंगिला हेल' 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 बाय बाय लिया हे राजु रंगिला केजे नेटवार्क र' नोंखौ लबार फानना न'आवनो मा होनदों न'आवनो गायना लानो आं खेला होनदों माखौ नेटवार्कखौ न'आवनो गायना लाथारसै लबार फानना गायना लादो। ओमफ्राय जोंहा थफिराम दुलदां फैगोन ना फैयाखै होनदों दङथ' दुलुर दङ। ओमफ्राय जोंहा सुवास बियागै अन राजु रंगिला फिनायदि बोला ओमफ्राय जितना भी अभी मेरे साथ है ना कोई भी ज्वाइन करने को मन नहीं है राजू अगर कोई ज्वाइन करना चाहती तो वो खुद ही बोलती है तो आपको बोल दूंगी मैं राजू ज्वाइन करने को बोला है ऐसा बोलूँगी। खेजायाखै जोंहा राजुजों जयेन दंना गैया राजुजों गैयाबा जयेन जाहरदो हनै बेस्रा। ओमफ्राय जोंहा हायनासि मा होनदों हावरिया खाफाल जायो आंना बेनो थफिरा मा होनदों खिनाय हासुनाय जानाय उन्दुनाय मबाइलानोसै होनदों नोंगौथ' आरो। हायनासि जोंहा आइ मा होनदों नेटानो गल गल आंना आइ सना होनदों आंनासो जादों खोमालै हायनासि आइ। ओमफ्राय जा हावरिया हायनासि आंखौबो गुन्दायाव लाफादो होनदों नै माबाया नन बिटिआर आगैया गुन्दायाव लाफानो लाफालाय गेन्द्राद्रा समायखागोनथ' आरो। ओमफ्राय जोंहा बावसुला आगै आंनिया साब खालाम बावबायसो बाजै आं नायनोसै गावनिनो मानसि जाबाय जेब्ला होनदों मा होनो हायनासि जोंहा बावसुलाया साब खालामबायनो नायनो राजु रंगिला हास्राय राजु हास्राय ओमफ्राय संगि अन हायनास्रि आइ मादो भइस डाबिं सोलिदोंमोन आइ सना बावनो फैदोंमोन न'आव थांनो हायासै मोनानायखाय आनै मोनावसो थानांबाय होनदों। औ मा होनो बांद्राय मोना गुना दा ओंखारलाबायहाय हायनासि बोथोरफ्रा मोजां नङाना। संगिता जोंहा आगै अन थफिरा मा होनदों बिबोनांफोरनि नाफाम मा होनदों खावनो थांदोंमोन होनबाय सोर नोंहा थफिराम सोरनि बिबोनांफोर मा होनो थफिराम ओमफ्राय दुलुर आगै अके हायनासि आगै होनदों नै दुलुराबो नायगोननो। ओमफ्राय जोंहा मादो संगि आगै जोंहा नायना हो हायनासिनिखौ। ओमफ्राय जोंहा हावरिया कमेन्टफोराव खेला आरो बाल लिरना हरदोंबा बे मोनसे सोदोबखौ फरायनाङा एसे उसुबिदा खोनायो होनदों। बेनोथ' आरो आंबो एसे मारैबा मोनो। ओमफ्राय जोंहा संगि टफि सना लोगो जादो होनदों। हायनासिया होनदों एसे खालामबाय हो आसा खालामबाय बयखौबो सनाफोर होनदों जोंहा हायनासि आइया इनभाइट खालामदों नायनो रिकुवेस्ट खालामदों। ओमफ्राय अनजालु राजु कमेन्ट हरना दोन आंनाव होनदों राजु अनजालु के चैनल में कमेंट हरके आ जाओ थफिराम सना होनबाय जोंहा थफिराम सना लोखि आंनि खि जालायबाय। हावरिया होनदों हायनास्रि लाफागोन ना लाफाया आंखौ गुन्दायाव होनदों हायनास्रि लाफायो ना लाफायानो। ओमफ्राय जोंहा मा होनो दुलुर आगै अनजालु मा होनदों सांगि कमेन्ट हरना दोन लोगो जादो होनदों।
ओमफ्राय जा संगिता आगै अन राजू ओ अच्छा वही है मेन चैनल से आ गया है थैंक यू सॉरी देवर जी मेन चैनल से आ गया थैंक यू इसलिए तो हंस रहा है आप मैक्सेल क्या कर रही हो राजू हाय बोला हेलो देवर जी खाना पीना हो गया ओ लाइन आ गया वापस संगी अन हायनास्राय मोनदों बे गावबुरा लाग्राया जोंहा बाबा नायदो बयबो दासो फार्स्ट टाइम गावबुरा लाग्राया माबा हायनास्राय नोंसिनि बाबा दे ओमफ्राय जो संगी आगे अन राजू मंडल बॉस सॉरी राजू अब आईडी से आया है ना मेरे को थोड़ा शक था कि राजू है क्या पूछने वाली थी लेकिन पूछा नहीं हावरिया मा होनदों हायनास्रिया नोंनि बिमासो नामा बाजै नों हायनास्रिया नोंनि बिमासो नामा हायनास्रिखौ आइ होनो आङो आगै फिसाजो लिङो हायनास्रि आइखौ ओमफ्राय जा संगी आगै अनजालु मोनदों बसुमतारी आब' सना मा ओंख्रि जाखो होनदों दुलुर आगै नोंखौ हायनास्रि दासो फार्स्ट उनाव खबर होगोन दे हावरिया खाफाल होनदों उनाव खबर होगोननो ओमफ्राय संगी आगै अन दुलुर आगै अन संगी आगै अन थफिराम दुलदाङा लाइनाव दोनबा हामगौ सानोब्रा मादे दिलदां हो दिलदां मारै लिरखो लाइनाव थायाबा बेलाय नै थांलायबायलै कारेन्टआ थांलायबाय संगी आगै अन थफिराम आगै अन हावरिया मा होनदों औ लिंहर लिरग्राफोरा लिरना हरबाबो माथ्र बिदि सोदोबखौल' फरायनाङा दे होनदों आंबो बारखायोसो अखौबा केजे नेटवार्क प्रब्लेम जादों होनदों आंना ना नोंना केजे आगै संगिता आइडि हर दे होनदों नै हावरिया मा होनदों थांखु हायनास्रि ओमफ्राय खबर हरथार दे खाथ्रासो आंबो होनदों खबर हरथारनांगौनो जोंहा माबानोबो एन्टि आगैनोबो ओमफ्राय जोंहा थफिराम आंहा बिबोनां दं जुलि जायाखैबाबो सानै दं कलेज फरायनाय नोंहासो फायगौलै थफिराम बिबोनां सानै दंबावलायो आरो हिनजाव गैयाबाबो केजे अनजालु बर' थांबाय नामा होनदों दंदां नै फैलायबाय कारेन्टआ हावरिया मा होनदों दे हायनास्रि आंखौ एसे आनजाद लालाय नों एक्ट्रिस जानानै आंखौ गुन्दाजों मादि रायलायो होनदों आनजाद लानांगौनो गुन्दाजों मारै रायलायगोन एक्ट्रिसआ ओमफ्राय जा अनजालु केजे दं होनदों अनजालु आगैयाबो दंथ' नै केजे आगै मोनदों संगिता थांबाय नामा होनदों ओमफ्राय बे मा होनो सवास बियानोथ' माबा संगिता ओमफ्राय दुलुर आगै अनजालु आगै आंखौ बुंदों नामा होनदों अनजालु आगै रायदावदोंमोनथ' आरो दुलुर आगै अनजालु मा होनदों नोंगौ आब' होनबाय ओमफ्राय जा केजे अनजालु बर' आंलाय होनदों ओमफ्राय केजे मोनदों बसुमतारी अनामिका बाजै मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों नै हावरिया खाफाल जायाखै आं अनामिकाजोंसो एक्टर लागोननो दुलुर आगै हनै नन बिटिआर आगैया नोंजों एक्टर लानोसैनो ओमफ्राय जोंहा जसिला लोगो सफैनो हादों हाय लोगो मा खबर होनदों खबरा मोजां जसिला लोगो मोजाङावनो दंथ'यो नोंनालाय माब्रै दं आयंमोनहालाय जसिला लोगो मा होनदों मा ओंख्रि जाखो लोगो होनदों ओंख्रिया मुला मैद्रुसोहाय लोगो आं जेबोखौनो सङासै जसिला लोगो लाइक दान थेंक इउ लोगो थेंक इउ स' माच हायनास्रि आइ मा होनदों आं रोङा हाय बिदिखौ हावरिया खाफाल होनदों फोरोंग्रा थालाय लायोना फिल्मावबो जेखौ फोरोङो बेखौसो लानांगोन ना हायनास्रि आइ ओमफ्राय जोंहा थफिराम दुलदांखो आं बिबाजै असे सानो आंखौ सैला बियो होनदों मानो सैया जानांगौ माथो रायदावबाय थायो थफिराम होननानैलाय केजे बाजै होनसाय दे आंनि नामा केजे
बाजै होनसाय दे आंनि नामा होनदों। माबा किलन फार्स्ट टाइम सापर्ट होफैग्रायाथ' नोंनोमोन ना केजियागै बोरै बावनांगौ। ओमफ्राय जोंहा जस्लाया लोगो दसेल' लोगो फिसाजो लेखा फरायदोंनो औ दे लोगो दे लाइक होनो हाबाय बेखौनो थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जोंहा जस्लाया लोगो थेंक इउ फोरों दे। थफिरा मोनदों दुमफाव सना लोखि आंनि खि मोनदों दुलदांखौ आं जोंबायनो दुलदांखौ जोंलायबाय आरो थफिरा मा जोंबायनो अनामिका आगै नोंखौ हावरिया मा होनदों न' खामफ्लं दानाबा बिदिसो आरो न' खामफ्लं दानाबा बिदिसो नामा आया नोंखागौ दा गुन्दायानो जा सिख्ला माबा एक्ट्रिसानो जा फोरोंग्रा थाखायो माथो। ओमफ्राय जोंहा मा होनदों जस्लाया लोगो मबाइल नायनायनि रायहरगासिनो आंखौ होनदों माबाया बेवाइया रायगोनथ' आरो नायाबाबो उफाय गैला हनै थफिराम आंनिसो अनामिकाया आंनिसो होनदों लाब्रा सोर सेदों सेयाखैथ' थफिराम जोंहा नन बिटिआर आगैयाल' सुइटिंल' खालामनो लेंदों। ओमफ्राय जोंहा जसिला लोगो मोजां आंबो लोगो होनदों मोजाङैनो थानांगौ दे लोगो गोजानाव थानाय। ओमफ्राय जाहायनासै अन थेंक इउ आइ थफिराम होनदों सोर नों आंनि गोदान आंनिसो होनदों सोर नों आंनि गोदान आंनिसो होनदों। ओमफ्राय जोंहा मा होनदों जसिला लोगो हाय आगै थफिराम नोंसोर रायलायथ'दो दे बाय होनदों जोंहा लेखा फोरोंदोंनो जसिला लोगोआ थाथ'दो होनदों। केजियागै बाजै आं नोंखौ आंनि बिबाजै असे सानो होनदों। बाजै आं नोंखौ आंनि बिबाजै थेंक इउ केजियागै थेंक इउ हावरिया जोंहा आगै मा होनदों आं फोरोंगोन दे अब्ला हायनास्रि गुन्दानि रलाव लानानै हायनास्रिखौ फोरोङोबा जोबनायाव एक्ट्रिसआ मा जागोन एक्ट्रिसनि जायगायाव ओमफ्राय नोंहा सियार लाना जिरायना साइडआव गसंग्रासो जानांगोन माथो जोंहा हायनास्रि आइया। ओमफ्राय जोंहा जसिला लोगो होनदों फिसाजोआसो रायदों फिसाजोआसो रायदों रायगोनथ' आरो जोंनाबा रायहांबाय खालि मबाइल होनदों। ओमफ्राय जोंहा हावरिया आगै मा होनदों ओइ अमा साइज गुन्दा मा खालामनाय जादों बेफोरलाय हगार आंनि आखाइयाव बुं दे हायनास्रि आरो गुन्दायासो एक्ट्रिसखौ फोरोंबाय होनबा एबार ओइ अमा साइज गुन्दा मा खालामनाय जादों बेफोरलाय हगार आंनि आखाइ जा हायनास्रि खोनादोंना खोनायाखै हनै नोंनि रल फोरोंहरदों हनै गावखौ बिदि होनना रायनांगोनो थफिराम दुमफाव होनबाय मा जाखो दे बुं थफिराम आगै ओमफ्राय जोंहा हायनास्रि आयौ मोखांखौनो देखायनो बाबाय आङो एकदम कारेन्टआ दसेखौनो थाया थांबाय थायो अमा बैसा खालामलांबाय थायो। ओमफ्राय जाखि दुलुर आगै मा होनदों आं रायलाया थफिराम टेनसन जादोंहाय होनदों जोंहा दुलुर आगैया टेनसनाव दंनो थफिराम हायोबा बुरखायहर ओमफ्राय थफिरामा आं जोंबायसो होनबावदों ओमफ्राय जोंहा केजे नन ओमफ्राय आं जै गुन्दा हारिनि मा होनदों नन ओमफ्राय आं जै गुन्दा हारिनि होनगोन ओमफ्राय लागायदो आसोलफोर होनगोन आं होनदों एयार आगै सफैनो हाबाय देखायदो दे होनदों कारेन्टआ दसेखौनो थाया ओमफ्राय बोरै देखायबाय थानो दे आं नोंसोरनो दा एकदम माबा मोनगोन बोरैबा मोनगोन हावरिया खाफाल आगै जायो केजे होनदों ओमफ्राय जोंहा मा होनदों एयार आगै अनामिका फै बामनो एफा गिदिर देरनानै अफाय बामजाबावनो बालै आरो नोंसो फोद्दा फोद्दि खांग्रांगोन हायनास्रिया होनदों बिजाबाव लिरना लानांगोन हावरिया खाफाल होनदों बिजाबाव औ लेखानिफ्रायसो थिनोथ' आरो लेखायाव लिरनानै लानांगोननो ओमफ्राय जोंहा थफिरा मा होनदों बल्थु साल्थेयासो एम बि सोना हरदोरा होनदों
बल्थु साल्थियासो एमबि सोना दहाय फैदोंमोनथ' बल्थु आगैया फैदोंमोन रहिमा ओंखाम जाखांबाय रहिमा हावरिया खाफाल नंगौ नामा हायनास्रि होनहरबाय नै ओमफ्राय जा हायनास्रि आं खिन्थानायखाय फिल्मनि डाइलगल' ओंखारजोब्बाय माथो फिल्मनि डाइलगल' ओंखारजोब्बायनो ओमफ्राय जोंहा केजे मादों हावरिया आं गुन्दा लिडार जागोन ओमफ्राय हायनास्रिखौ नोंसोरखौ बोना लायनो थांगोन हाग्रा बारिनिफ्राय लायदो केजे आगै नोंहा थफिराम दुमफाव दुलदाङा लाइनाव थाबाबो आं होनदों हो दुमफाव दुलदाङा लाइनाव थाबाबो आं होनदों मा होनखो थफिराम आरबि ब्लग आगै अन थेंक इउ आर ब्लग आगै थेंक इउ रहिमा आइ गान नायदोंमोन आंना फना औ जाखांबाय नोंसिना मा ओंख्रि होनदों जोंना मुला मैद्रुसो एयार मा होनदों बामब्रा हायनास्रि बा सिमांफ्रा आदा जोहोलावमोन होनदों बा सिमांफ्रा आदा जोहोलावनो सिमाङा गासिबो माबायावसो मोजाङावनो गैया सिमाङा गुन्दायावसो दंजोबो नामा ओमफ्राय जोंहा थफिराम होनदों सैमा फाग्लाखाय दुलदाङा आंखौ सैया होनदों मानो थफिरामा सैमा जानांगौबा टेनसन जादोंनो नों बुरखायहर थफिराम दुलुरा केजे आगै मोनदों बसुमतारी बाजै ओमफ्राय आं नोंजों एक्टर रल लागोन आं नोंखौ गुन्दाफोरनिफ्राय जेब्लायबो बासायबाय थागोन ओमफ्राय गुन्दानिफ्राय बासायग्रायासो खायथेंसिन बोरै जानांगौ जाखो ओमफ्राय बिशंकर आगै अन थेंक इउ स' माच समानो मिलायालै आब' होनदों औ आगै जेबो नङा मा होनो टाइम मोनथाराबा जेबो नङा ओमफ्राय टाइम मोनबा ओरैनो दसेबाबो लाइकफोर होबाय बिशंकर आगै ओंखाम जाबायना जायाखै ओमफ्राय जोंहा दुलुर आगै थफिराम आं दुखु होनदों बे थफिरामा जेबो खोनासङा खिन्थाबाबो सायावल' अनो ना मायो जाखो थफिरामा बिबाजैया दहायनो खिन्थादोंमोनफा ओमफ्राय जोंहा थफिराम होनदों फुजिनि मा होनदों फुजिनि फुंनि पुसिनो मुला मैद्रु नङा आं दखानाव थांदोंमोन रहिमा जाखांबाय नामा नोंसा जाजोब्बाय मामिमोनहा आं जाथ'वाखै आं दा एलबि दोननानै जानोसै हायनास्रिया होनदों गुन्दा जाग्राया मेरला एक्टरखौ सोर जागोन होनदों एक्टर जाग्रायाथ' रावबो आवग्रिखाया हायनास्रिजों सोर समायगोन दे हायनास्रिजों सोर समायगोन जोंहा बिशंकर आगैया समायगोनदां एक्टराव ओमफ्राय जोंहा थफिराम दुलदां मा होनदों हामा होनदों दुलदां हामा होनहरदों केजे आगै बसुमतारी जेब्ला मुभियाव नों दुखु जागोन अब्ला आंबो दुखु जाफागोन नों मिनिबा आंबो मिनिफागोन बसुमतारी बाजै होनदों हाब बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो दे एक्टरावसो गोलैहैगोन होनबा केजे आगै थफिराम आं बुजिनो रोङा बुरखायनो रोङा होनबाय ओमफ्राय जोंहा दुलुर आगै दुखु जानायखायनो एलबि होआखै आं थफिराम होनदों जोंहा दुलुर आगैया एसे दुखुखायनो एलबि होआखै होनदों ओमफ्राय होबानो जायोमोनहाय आगै एसे स्रांफोर थांलाबायनायनि हायनास्रिया होनदों आब' अनामिका नोंखौ लेंहरनोसां फैदों फिल्म बानायनोसै जोंहा आब' अनामिका मा होनदों नोंखौ लिंहरनोसां होनदों नै दुलुर आगै नोंखौ फिल्माव लेंहरनोसैनो हायनास्रि आइया रहान देबरमा सफैनो हादों थेंक इउ स' माच रहान हाय दिदी बोला हेल' भाई हेल' कैसे हो खाना खायाखै नै ओमफ्राय केजे रहान जइन मि होनदों थफिराम आंनि कलखौ लाइनावनो दोनबा हामगौ साबो होनदों
केजे आगै मा होनदों सनजित सालथे मा ओंख्रि होनदों सनजित अफाय सनजित नुखोलै ओमफ्राय जा रहान अके केजे होनदों रहिमा एलबिआव फैग्राफ्रा जा डाइलग खाजा एलबिआव फैग्राफ्रा जा डाइलग खा नामा डाइलगानोथ' हनै गुन्दा जानोसो सेलायजोबो एक्टर जानोनो सेलाया हनै ओमफ्राय जा थफिराम लाइक दान दुमफावबाया बाब दासो लाइक होदों आरो थफिराम नों आंनाव गैलाहाय केजे मानदों हायनास्रि आं जागोन एक्टर रल ओमफ्राय आंखौ नों किस होनांगोन जाबाय आरो ओमफ्राय हायनास्रिया बुंदों आइ एन हाउस आंनि आइखौनो लाखादो रलाव आब' अनामिकाया आंनि मा होनदों बिजावजालि होनदों जायोथ' माबाया दुलुर आगैया बिजावजालि ओमफ्राय जोंहा मा होनो थफिराम आंनाव पे गैया नङाबा रानना हरगौमोन आं जोंना थफिरामनाव पे गैया जायो बियो नङाबा नों एथ' मानसिखौ सापर्ट होयो थफिराम नोंनाव पे गैयाबा नों बिदि गिदिंनो हागोन दे केजे आगै दुलुर बाजाय मानि दुखु जाखो ओमफ्राय हो होनदों बुरखायबाबो हायैनि सोंहरबाय हनै केजेआ हायनास्रिया होनदों थोद केजे फाग्ला मा होनो बाला होनदों ओमफ्राय जोंहा थफिराम टाइटेल होनलायबाय दुलुर आगै मा होनदों आं रायलायनो बादोंहाय थफिराम आगै न' जकिं दिनै होनदों न' जकिंनो थफिराम ओमफ्राय थफिरामाबो एकदम खुसि जागौबा एदावबाय थाथारबाय केजे आगै मोनदों हायनास्रि रलाव किस होनाय गैया नामा आथिङाव सोर फाग्लालाय आथिङाव होगोन जाखो केजे बिशंकर दोनथ'नोसै आब' होनदों औ दे बिशंकर आगै दे थेंक इउ बेस्थ'बाबो अन थाना होनायनि थाखाय बिशंकर आगै थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा थफिराम होनदों एमबिखौ मागिनायसो दुमफाव जालायबाय आरो नोंना दुमफावआबो माहाजोन नङा नालाय नङाबा सोना हरगौमोन आं रहिमा बक्सिं रोङाबा गुन्दा मोनाहाय होनदों बक्सिं रोङाबा गुन्दा जाग्राफ्रा बक्सिं रोंनांगोनथ' आरो बारनानै जोनांगोनबो ना बोरैबा जसोबाथाय सिखारनो हायैसो जागोन माथो गैला गुन्दा गाहाय जानो नागिरग्रायानो थांबाय सिरि उन्दुहैबाय बिराद गोबाव सापर्ट होनानै हायनास्रिया बिदि गैया केजे होनदों बिदि गैयानो थफिराम आं दुलदांखौ लाइनाव थाबा हामगौ सानो दुमफाव मा होनदों हमारा होनदों दुलदाङा लाइनाव थानांगौ आरो ओमफ्राय जोंहा मा होनदों केजे हायनास्रि मारै जाखो बिदिबा आथिङाव आं अब्ला नोंजों जेबो दुखु सुखु रायदावनो मोना अब्ला होनदों एक्टर जाबालाय दुखु सुखु रायलायाबा बोरैथो काहानि बांनांगौ जाखो थफिराम मा होनदों नों फुंनि हिन्जाव मा होनदों नों फुजिनि मारै होनखो थफिराम बुजियासां हायनास्रिया मा होनदों नों एक्टर जामारनोसै आरो केजे होनदों एक्टर जामारो नामानो ओमफ्राय जा अनजालु आगै अन थेंक इउ ओमफ्राय जा थफिराम 19 थाखानि नायनायखौनो हरनो हाया होनदों 19 थाखानि नायनायखौनो हरनो हाया होनदों जानोहाय मानो हरनो हाया जाखो आंबा अनजालु मा होनदों आं केजे बर' हायनास्रि फिल्माव सिख्लाफोर नायखोमाग्रा लानोसै मोनगोननो मोना जाखो अनजालुआ सिख्लाफोर नायखोमाग्रासो लागोननो केजेआखै होनदों हायनास्रि जायो आं एक्टर होनदों थफिराम होनदों बार्थडे एक्ट्रिसनि खना मा होनदों मारै होनखो थफिराम जोंहा दुलुर आगै थफिराम
टाइटेलखौनो होनबाय थागोनहाय जाथ'फेरा मागै टाइटेल कमेन्ट बिराद गोरलै गोरलै फरायनो हाया मा एथ' फिसा फिसाथाय बेहाय ओमफ्राय जोंहा दुलुर आगैयाव थफिराम ओमफ्राय मा होनदों फायलाहा गोनां होनदों दासो 37 थांदों माथो टाइम 43 थांबाय 43 17 मिनिट ओमफ्राय जों मा होनदों केजे अनजालु बर' आंनि सुखे लागोन नोंखौ आं एक्टर जाबा हायनासिखौ ओमफ्राय नों आंनिफ्राय सेनाय ओमफ्राय आंहा दुखुजों जौ फाग्ला जानायनो जौ फाग्ला जाबावगोननो केजेआ ओमफ्राय जोंहा थफिरा मा होनदों दासो नुदों हिनजावनि खावलाय दुमफाव होनबाय कारेन्टआनो दसेखौनो थायाबा थफिरा मा खालामदे आं नुजाबाबो दसेखौनो थाया ओमफ्राय खुसबु अनामिका बसुमतारी नोंना लाइभ गैया होनदों एलबि होआसैनो दिनै एसे माबा मुड मोजां नङा ओमफ्राय जोंहा मा होनदों दुलुर आगै होला आं दिनै होनदों ओमफ्राय जाहायना सिआइ अन सुसिन भाइ सफैनो हादों सुसिन भाइ हेल' आबोना हेल' आगै हेल' सुसिन भाइ हेल' सुसिन भाइ प्लिज लाइक भिडिअ दीजिए ओमफ्राय जोंहा प्रटस खाया है दीदी बोला खाना अभी तो खाया नहीं एलबी रखने के बाद खाऊंगे प्रोटोस भाई ओमफ्राय जोंहा सुसिन के बोला अल गाइस साब खालाय दे आरो कमेन्ट हरदों सुसिन भाइजों लोगो जानांगौनो ओमफ्राय केजे आगै मा होनदों आंनि हायनासि केजिउ होनै दैलि गाबबाय थागोन आं ओमफ्राय रलाव बिदिबाथाय मा जानांगौहाय एक्टरानो गाबबाय थाबा मालाय एक्टरफ्रा बारा गाबाथ' केजे आगै ओमफ्राय अनजालु मा होनदों आं बर' नों मा होनदों केजे बर' नों जौ फाग्ला जाबा सुगार मा होनदों सुगार बायना मा होनगोन सिगारेट बायना होगोनब्रा जोबोर मा होनदों कमेन्टआ फरायजाया बेहाय ओमफ्राय गाबबाय थागोन आं ओमफ्राय जोंहा अनजालु मा होनदों जोबोर आं जौ फाग्ला जाबाबो होनदों सिगारेट बायना होगोनब्रा जोबोद मा अनगोन कमेन्टआनो बिराद फिसा फिसा मा दे नैबावसो फरायनोसै आं नै अनजालु ब्र आंनि अबेनिफ्राय थादोंमोनलाय नैबे अनजालु केजे ब्र नों जौ फाग्ला जाबा सिगारेट बायना होगोन ब्रा जोबोद अनगोन आं जौ फाग्ला जाबाबो होनबाय आरो अनजालुआ सुसिन आब' नोंस्रा सोर सोर दंदों जोंनाथ' माबा बिमा फिसा 3 दं जों दा निजय हे सोर
आबै सना ओमफ्राय थेंक इउ निजय आबौ थेंक इउ दासो सफैनो हादों थेंक इउ स' माच निजय आबौ केजे मारदों नै अनजालु बर' आंनि हायनासिखौ नों लानानैसो खारगोन ना ओमफ्राय आंहा न'आवनो दुखुजों जौ फाग्ला जाना थागोन रलाव होनदों हगारनानैसो होनोसै जौ फाग्ला जानानै ओमफ्राय जोंहा मा होनदों अनजालु नोंनो हायनास्रिनि लोगोखौ लानोना लाबोना होफैसै आं होनबानो गाबनाया बन्द' जागोन दसे गैला हायनास्रि आइया दहायनो थांबाय खोमा हनै गैला गुन्दासो ओमफ्राय नोंसिनि डाइलगखौनो खोनासंनो बाबायदां ओमफ्राय जोंहा राजु मा होनदों कमेन्ट राजु थेंक इउ अनरे निखिले थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा हायनास्रि मा होनदों बा काहानिफ्रानो आरो काहानियाथ' बिराद डेन्जार हायनास्रियाय आंथ' डाइलगखौ खोनासंबाना खारबायसो नामा सानबावबायमोन केजे आगै मा होनदों अनजालु बर' लासेयावनो हायनास्रिखौ आं मोनफिनो ओमफ्राय नों बेमार जाना थैनानै मा होनदों बिदिसो जागोन रला होनदों माबा लेखा गंसे थांसै हायनास्रिया होनदों गुन्दाजों गुन्दा सौग्रावजोब्बाय ना गुन्दाजों गुन्दा सौग्रावजोब्बाय एबार एक्ट्रिसआ ओरैनो खारग'लांबायसो केजे आगै हायनास्रि होनबायना दुलुर आगै अन राजू मिक्सल क्या कर रही है एलबी नहीं दे रही वो कहींफोर गया होगा ना ओमफ्राय जों केजे मोनदों हायनास्रि सरि दे आं बिदिनो बायदिसिना होनफ्लांलाबायो एदावनायानो होनदों सरि नङा दे केजे आगै नों एसे आं एसे ओरैनो एदावाबालाय बाहाथो कमेन्ट लावनो कमेन्टआ ओरैनो थाबथालाबाय थागोन माथो गाज्रिथ' लिराखैना हायनास्रि ओमफ्राय केजे नङा मादों बांद्रायथार काहानिया एसे लावद्रायदोंनो सर्टआव एसे बांद्रायहैबाय खोमा काहानिया बोरै सासेया जौ फाग्ला जानानै लोगो मोनलांलायनाय ओमफ्राय बेमार जाबा आरो मोनबोफिनलायनायसोबा ओमफ्राय जोंहा निजय माने सम मोनाखैमोन आबै सेंग्रा बैसोआवनो खामानि मावाब्ला मोनजाया आबै सना मा खालामनो राहा गैया होनदों ओइ आबौ सना निजय सेंग्राबाबो मावनांगौ मा खामानियालाय सेंग्रा बोरायनि खोथा गैया मावनांगौ हायनास्रि होनदों बेखौनो सरि होनलायो केजे जेबो नङा दे बिदिनो अरायबो सुखुआव इन्टारेस्टआव थानांगौ होनदों औ बिदिनो हेपियाव थानांगौथ' आरो ओमफ्राय जोंहा अनजालु मा होनखो आंहा थाब थांगोनब्रा मा होनदों आंहा डाक्टारनाव थाब थांगोनब्रा होनबानो गैला बेमारा ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय फैना नोंखौ बुसिना जोख्रुबना लाबोफिननोसैब्रा मा होनदों नोंहा आरो गाबबावसैलाय नामा केजे सरिलै हायनास्रि मैंने मानि खायफा बुजियालै एदावनायखौ होनदों बुजियो दे जोंहा आइया एक्ट्रिस गाबावबायसो हायनास्रिया मा होनदों अनजालुआ थैग्रासो नामा होनबा होनदों अनजालुआबो थैनो गोसो गैया दे ओमफ्राय बावसुला बाजै आं सासे बाजै
जानाय चिरांनि चेनेलाव नायदोंमोन आं बाजै गाज्रि मोननाङा बाजै आंथ' गासैखौबो सापर्ट होजोबो बाजै होनदों बावसुला आगै दे मा होनो अरजाया सापर्ट होलायनांगौ दे जेबो नङा दे राजु मण्डल थेंक इउ राजु थेंक इउ राधे राधे थेंक इउ जय श्री राम जी जय श्री राम राजु थेंक इउ खाना पिना हुआ खिनि केजे राजु जइन मी ब्र होनदों ओमफ्राय जाहायनासै मोनदों आं बेबायदि बुजै सिख्ला नङा केजे जेबो नङा दे होनदों ओमफ्राय जा राजु हारे रामा हारे रामा हारे रामा हारे रामा राजू ओके केजे होनदों राजू जॉइन करो प्लीज राजू को भी जॉइन करो कौन कौन सपोर्ट चाहिए करो राजू की एलबी में मैं एक बार भी नहीं गया राजू सॉरी आप टाइम फिक्स नहीं करती एलबी को कभी कभार नोटिफिकेशन 2 या 3 ऐसे आ गया था लेकिन मैं जा नहीं पाया राजू सॉरी के जे मदों हायनासी थैंक यू फ्रेंड यू आर मोस्ट वेलकाम बायने राजुआ जइन जानो बिदों केजे आगै नोंजों गैयाबा लोगो जाहरदे ओमफ्राय जोंहा केजे मोनदों हायनासि रमायना आइ सफैनो हादों थेंक इउ स' माच रमायना आइ थेंक इउ जोंहा मा होनदों मादै दाबो दोनाखैनो होनदों आं माबायाव दोनसै 10था राइडआव दोनसै रमायना आइ उन्दुनो ओंखारथारबायदां केजे आगै मा होनदों बाजैया बेसे गोबाव होनदों बाजै आरो बेसे गोबाव दोननोसै नै माबा जाखाबाय 54 जाबाय 6 मिनिट थाबावनोसै सनाफोर दे आं जायखिया माबा र' 8था 5 ना 6आवसो होखादोंमोन होनायालाय ओमफ्राय बावसुला मा होनदों हायनासि गाबोन खैथायाव नुगोन अन्नानै खोन्थादो दे आं नायगोन होनदों हायनासिया खयथासोआवनो टाइमखौ फिक्स खिन्थानो हायोबा खिन्थादो आरो नङाबा नटिफिकेसन साब खालामनानै नटिफिकेसन माबाखौ अल खालामनानै ला बावसुला आगै केजे उन्दुदो बाजैदों उन्दुनायाव गैया केजे आगै ओमफ्राय थफिना मोनदों दुलदाङा दिनै लाइनाव थायाबा आं बेनि एलबिआव थाया होनदों हाबा दुलदांनि लान्जायाव हमथारबाय माथो थफिरामा केजे आगै मा होनदों बावसुला जइन मी दे होनदों बावसुला आगै ओमफ्राय अनजालु मा होनदों केजे ब्र बिउटि पार्लाराव थांना मोखांखौ आयना बायदि जोंख्लाबलायनाय बानायबावगोनसो होनबाना हायनासिया गारनो हालाब्रा नोंहा गैला बे जौखौनो लोंबाय थायाबा केजे ब्र होनदों अनजालुआ प्लानिंआ मोजाङानो थफिराम मा होनदों सोरांजासे था होनदों सोरांजासे थानो हानाय नङा आगै आं ओमफ्राय जा बावसुला आंथ' अबाव सोरांजासे थानो थिनदों थफिरामा गावनो दानो खालामगोन बियो बावसुला आंथ' साब खालामखाबाय बाजै होनदों औ नटिफिकेसनखौबो अन खालाम दे हगारबानो फैगोन ना हायनासिया गाबोन 9 AM होनदों फुंनि हगारगोन बावसुला दाबावदे होनदों 9थायाव हगारगोननो ओमफ्राय थफिराम था होनबाय आरो ओमफ्राय केजे आगै साबदान राजु बर' ब्र अके रिटार्न साब मी ब्र आबि ओमफ्राय जा बिबर' आगै अन थेंक इउ बिबर' आगै बिरखां
ओइ होनहरदों थेंक इउ बिरखां थेंक इउ लाइक होना होदो दे बिरखां दे बि बर' हाय आब' होनदों हेल' हेल' बि बर' आगै मानबि सिं सफैनो हादों थेंक इउ स' माच मानबि सिं हेल' दि बोला हेल' मानबि सिस्टार जालायबाय नै खयबार जाखो थफिराम सानदोंना आंनि कारेन्ट थांनायखौ मानबि हेल' दि बोला हेल' सिस्टार बिखां बाजै होनदों थेंक इउ बिरखां आगै प्लिज साबस्क्राइबबो खालामना होदो दे अननानै लाइकफोर होना होदो दे थफिराम आं मा होनदो पागल सोरथो होनदों थफिराम सना मानबि मा होनदों जास्ट दा सेम अ अभी याद है आया है मानबी सिस्टर आप डॉटर इज माई लाइफ वही है ना थैंक यू मानबी सिस्टर थैंक यू बहुत दिनों के बाद आ गया है सिस्टर आप थैंक यू कैसे हो खबर सबर कैसा है ओमफ्राय जा बि बर' अन थफिराम आगै आंनि एमबि मा होनदों जोबजासिम था होनदों नोंनि एमबि जोबजासिम माला जोबगोन बेसेबां पारसेन्ट थांखो थफिराम ओमफ्राय जा मानबि सिस्टार अन बि बर' निउ खाम जइन मि होनदों बे मानबियाबो गोदान बि बर' आगै मानबी सिस्टर आप वो जो बी बर' है ना उसी के साथ भी ज्वाइन कर लीजिए ओमफ्राय बी बर' नोंबो बे माबाजों मानबी सिस्टारजों मानबी सिस्टर अन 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 थैंक यू दोनों बेटी कैसे है मानबी ओमफ्राय बी बर' अन मानबी सिस्टार अन अनजालु माने दे हायनासि जों नायगोन दे होनदों नायगोन ओमफ्राय जोंहा मा होनदों बिरखां औ बाजै होनबाय थेंक इउ बिरखां आगै थेंक इउ बि बर' लाइक दाना बुंदो थेंक इउ बि बर' आगै मानबी सिस्टार अन हायनासै नंगौ अनजालु होनदों मा होनो नायखागोनथ' हायनासै मानबी सिस्टार अन केजे मा होनदों अनजालु बर' बिदिनो होनदो हायनासिया मा होनो रलाव होनदो मानबी सिस्टार अन बिरखां आगै बाजैया बहानि होनदों आं माबानि क'क्राझारनिसो बिरखां आगै नोंहालाय मानबी सिस्टार अन खाना पिना हो गया मानबी सिस्टर मानबी अन केजे आगै मानबी जॉइन मी बोला है ओमफ्राय जब मानबी हाँ दी बोला हाँ हमें याद आ गया अब तो भूल गई थी बहुत दिन तक याद ही नहीं आया अब मानबी वही हूँ बोला ओमफ्राय केजे ने बोला कि ज्वाइन मी बोला सिस्टर आपको रिटर्न मिल जाएगी केजे के साथ भी ज्वाइन करो हायनासी के साथ भी ज्वाइन करो ओमफ्राय जा मानबी अन मानबी सिस्टर अन केजे आगै बाजै दु बाबु दु होनसैमोन आं होनदों मा होनो केजे आगै गोबाव सापर्ट खालामखाबाय दे बेसेबां 10था राइट जाबायना बाय लानोबा नै माबाजों मानबिजों लोगो जागोन दे ओमफ्राय जोंहा थफिराम होनदों दोनसै मा होनदों दिनैसिम खामगोन हांनि मा होनदों दा मा होनदों दिनसिम खामगोन आंनि एमबि मा होनखो थफिराम सना बिरखां बाजैया बहानि औ आं क'क्राझारनि बिरखां आगै मानबी मेरी लाइफ में मुझे सपोर्ट करो जी तब करेगी बोला मेरी लाइफ में मुझे सपोर्ट करोगे तब करेगी बोला ओमफ्राय मानबी सिस्टर आप सुबह देती थी ना मेरा उस टाइम स्कूल की टाइम होती थी फिर भी मैं 2-3 बार गया था आपकी एलबी में और कहीं वीडियो पर हमें कमेंट छोड़ के भी आया ओमफ्राय केजे अल फ्रेन्ड आं दु बाबु दु होननोसै दे होनदों जा केजे आगैया उन्दुनो ओंखारथारबायनो थफिराम आं थफिराम क्या बोल रही हो बिरखां आगै आं माजुलिनि होनदों माजुलिनि थेंक इउ बिरखां आगै थेंक इउ बेसेबांबा गोजाननिफ्राय आंखौ सापर्ट होदों थेंक इउ स' माच अनजालु मादों केजे बर' हायनास्रिना
खुगाया बन्द जानोसैब्रा आंखौ नुफिनना रावल' मा होनदों रलाव नोंहा जौ लोंबाय नालाय नङाबा नोंखौसो खावगौमोन बे जौनि थाखायनो नोंहा गाज्रि जानानै ओमफ्राय आंहा हाबा जानोसैनो अनजालुआ नागारथारनाय नङा खोमालै केजे आगै ओमफ्राय जोंहा थफिरा मोनदों बेसेनि थफिनाय गोथार आं बिदि नङा दुमफाव ओमफ्राय दे दुमफाव सना औ दुमफावलायनो थफिराम केजे मानबी देखो भाभी ने किया कहा अगर हम एवरी डे आपका लाइफ में गए तो तुम आओगी क्या मजाक कर रही है मानबी सिस्टर केजे शेक यू बोला ओमफ्राय फैयोमोनथ' आरो केजे आगै बे फैबाय थायोमोनथ' आरो ओमफ्राय जोंहा बिरखां मा होनदों बाजैया मा खामानि खालामो जब ना मा होनदों जब गैया आगै आं लेखाखौनो इमान बुरजा फरायखायाखै ओइस पासल' ओमफ्राय जाहायना सियाय अन मानबी केजे माइ जरुर आउंगी बोला फैयोबो केजे आगै नोंबो बिनियाव थांनांगोन आरो फैयोबो सापर्ट होयोबो मानबी सिस्टर भी बहुत सपोर्ट करती थी रे पहले लेकिन आजकल याद ही नहीं आया ओमफ्राय जोंहा केजे थेंक यू मानबी बोला मानबी थफिराम प्लीज ज्वाइन मी थफिराम मानबी के साथ ज्वाइन करो मानबी ओके बोला केजे मानबी मेरा भाभी ने आपको भूल गया बोल रहा है ओमफ्राय जोंहा थफिराम दुमफाव होनबाय मानबी बोलो ओमफ्राय जोंहा बिरखां मा होनदों बाजैखौ मा होनदों लाइक गासिबो लाइक खालामदो थेंक इउ बिरखां आगै आंनि जाना बुंनायनि थाखाय थेंक इउ मानबी क्या लिखा हो केजे जी होनदों मजाक करना बहुत अच्छी लगती है केजे ने केजे देवर जी आपका भी देवर जी होगी मानबी सिस्टर आप भी देवर जी बुला सकती हो अब हमको दीदी बुलाती हूँ ना ओमफ्राय जोंहा अनजालु मोनदों केजे ब्र दु बाबु सो होननोसै थैहाबला मा होनदों थैहाबला होनबा मानबी सबको 5 बजे से होनदों शाम को 5 बजे से होती है मेरी एलबी शाम की 5 बजे अच्छा ठीक है मानबी सिस्टर मैं भी जाने की ज़रूर कोशिश करूँगी ओमफ्राय जोंहा बियानि सना आंहा दासो होनदों औ दे बियानि सना आं बै माबायाव बेस्थ' खोमा सानदों बे नोंस्रानि आबौनिया बिनि खामानियाव बेस्थ' बायदि मोनदों आं नोंखौ दहाय सोरबा नागिरदोंमोनलै बोरो नोंना बियानिया फैयाखै नामा होनना सोंदोंमोन आइडिजोंसो सोंदोंमोन आरो आं सिनायनो हायासै माबामोन नामाथाय ओमफ्राय सोरमोनथाय ओमफ्राय जोंहा मानबी केजे देवर जी बताओ बोला केजे अभी बहुत ज़्यादा नींद आ रही है बोला थफिराम आं मा होनदों बिबोनांखौ ओमफ्राय जों होनदों थफिराम सरि होनदों ओमफ्राय केजे मानबी साबधान ओके मैंने आपको रिटर्न किया है ब्रा मानबी सिस्टर केजे देवरजी ने आपको सब किया है हायनास्राय अन ओमफ्राय जोंहा थफिराम आं नोंबा जुलि जाया होनदों आंजोंबा जुलि जाया होनदों सोरखौ होनखो थफिराम आर ब्लक आगै अन हायनास्राय सोर दंबावो होनदों सोर दंबावोनो मानबी ओके देवरजी बोला है मानबी सिस्टर थेंक यू बोला थफिराम नोंसोरजों एन्जर मा होनदों खामबाय थागोन होनदों इन्जय ना एन्जर जाखो थफिराम बियानि बेयावनो थांदोंमोन दासो फैना ओंखाम जाबाय बियानिनो आं सानखादों बे माबायाव बेस्थ' खोमा होनदोंमोन माबायासोमोनदां नन बिटिआर आगै बिराद गोबाव सापर्ट होनानै थांबाय ओमफ्राय केजे मानबी आप बहुत अच्छा है बोला ओमफ्राय मानबी सिस्टर थेंक इउ और आप भी होनदों
केजे आगै बेस बेसी मानवी आपका दो बच्ची भी है ना कि और भी है ओ मानवी सिस्टर आपको पूछा है दो बच्ची भी है ना और बड़ा बेटा भी है पूछा बड़ा बेटा मतलब आपकी ओमफ्राय जा अनजालु केजे ब्र आंबो मोसेबनोसैलै आंबो दु होनना सिमाङाव बहाबा बेरायहैनांगौ आंहा होनदों दे सनाफोर दे टाइमाबो जाखाबाय दे बायलादो सनाफोर दे बिमलागै सफैनो हाबाय मा खोमसिसि जाखो बाजै होनदों कारेन्ट थांबाय थानायनि दिखारना उल्था दोनदों आं केमेराखौनो दाजों 8 बार 9 बाराथ' थांखाबाय ने थफिराम आं जुलि जाला नोंसोरजों इन्जय होनदों मानबी सिस्टर नहीं बीएस दो नहीं बस दो ही है और दोनों बेटी है केजे आगै ओमफ्राय थफिराम ब्लेक कब्रा गैयाना होनदों गैयाथ' दहाय सानाव सापर्ट होफैदोंमोन जाबो ब्लेक कब्रा गैया सानाव सापर्ट होफैदोंमोन गोबावनो ओमफ्राय जा मानबी सिस्टर और मेरे कोई नहीं है इस दुनिया में होनदों केजे आगै थफिराम दुलदां लाइनाव दोनहर होनदों आरो थेन्थ'लांबायगोन सनाफोर दे सोर दं दे बाय लादो नोंसोरबो गोबाव सापर्ट होबाय सनाफोर बिमलागै ओंखाम जाखांबायमोन नों टटेल ओमफ्राय जोंहा मा होनदों केजे टोटल कितने है घर में मानवी ने टोटल घर में कितने है पूछा है मा ओमफ्राय बिमला गैया थांफिनखो ना माखो ओमफ्राय मानवी और मेरा कोई नहीं बोला ओमफ्राय केजे टोटल कितने है घर में मानवी पूछा थफिराम थाबाव होनदों थानायाथ' थानो हायो आंनि ओंखाम जानायखौसो नायनांगोन उदैयाबो आंना एकदम एन्जर खारबाय आबादारि सैथो सफैनो हादों थेंक इउ स' माच आबादारि बाजै मा ओंख्रि होनदों मुला मैद्रुसोमोन आगै गुसु जाजोब्बायदां थावगोना थावलाबा मानवी बस दो बेटी और मैं बोला थफिराम टाइटेल थफिराम एमबि होनदों खामाखै होनदों केजे र' बाजै दसे र' मानवीजों रायलायनो होनदों औ रायलाय दे रायलाय केजे मादों मानवी तेरा हस्बेंड क्या हुआ पूछा है सिस्टर थफिराम ओंखाम जायाखैहां होनदों जाखायानोहां होनदों थफिरामाबो ओंखाम जायाखै होनबा आगै बिमल मा होनदों गुड नाइट बाजै जाबाय होनदों किशनगन्ज आवसो दं बाजैदों हो किशनगन्ज मा जायगानि बे दे होमबा आगै दे लाइकफोरल' होदो दे बिमल आगै थानो सोलाबाबा बियानि सना अन हायनास्रि आइ अन बियानि सना गाबोन 9टासोआव जोंहा हायनास्रि आइनि सर्ट मुभि फैगोन ने रिकुवेस्ट खालामदों जोंहा आइया नायनो जोंहा बियानियाबो नायगोनथ' हायनास्रि ओमफ्राय जों अनजालु बाय केजे आरो आब' आरो हायनास्रि गाबोन लोगो मोनफिनगोन बाय गयिं बाय आं बाय अनजालु थेंक इउ सना थेंक इउ अनजालु गोबाव सम सापर्ट होबाय थेंक इउ स' माच थफिराम टाइटेल मानवी ओ किसी और से शादी कर लिया ओमफ्राय जोंहा आबादारि लाइक साबसक्राइब खालामबाय दे आंबो बाजेनदो थेंक इउ आबादारि थेंक इउ स' माच आगै आंखौ सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिबोनां सफैनो हाबाय हाय बाजै सना होनदों हेल' आगै दासो संदोंना जाखांखो
सिमि मैया गै लाइक दान बाजै सना गावदांबाय थेंक इउ बिबोनां सना थेंक इउ सिमि ओमफ्राय जोंहा सिमिथायाबो जाखांखो ना माखो ओमफ्राय जोंहा मानबि सिमि प्लिज जइन मी होनदों ओमफ्राय जोंहा राजु हाय सिमि ओमफ्राय जोंहा मा होनदों मानबि राजु जि प्लिज जइन मी होनदों राजू वो जो मानवी सिस्टर है ना जॉइन करने को रिक्वेस्ट किया है ओमफ्राय बियानि आयु बियानि आंहा दासो फैदों र' दसेनो औ दे बियानि दे बिमल मा होनदों बांलादेश बर्डार खाथि जायो बाजैदों बांलादेश मोजां थाहाय बिमल आगै ओमफ्राय जोंहा थफिराम दुलदांनि कल फैबा आं ओंखाम जाया होनदों दुलदाङा उन्दुहैबायना जोंना दुलुर आगैया टेनसनावसो दं दुलदांनि फन फैयाबा ओंखाम जाया नोंगौ बादिसो होनखाबायलै ओमफ्राय केजे औ मा होनदों अ माइ गड आपको भी सही आधी रास्ता आपको बच्ची आधी रास्ता में छोड़ दिया है मानवी कितने दुख है तुम मुझे तो रोने लगी है बोला हाँ दुख की तो बात है केजे आगे ओके अनजालु ब्रो बाई होनदों सिमी आगे मानवी मैं आपको सब किया आप भी रिटर्न करो होनदों मानवी सिस्टर वो जो सिमी माई है ना उनको भी रिटर्न कर दीजिए सब किया है बोला सापर्टआलाय होयो जोंहा सिमी माइ आगै बियो थफिरा मा होनदों आं गाबोन ओंखारा दे हाजिरा मावगोन होनदों गाबोन हाजिरा मावसै थफिरा मागै माव दे मावाबालाय माथो ओमफ्राय जोंहा थफिरा मा होनदों बियानि थफि सना होनदों गाबोन ओंखारनो सोलाबानो खामलाबावनो थानो हागोन बे बयखौबो सापर्ट होग्रा खामानि मावनानै दसे जिरायबानो एलबि नागिरगोन बियो सिमी आगै राजु हाय होनदों मानवी सिस्टर क्या करूँ बोलो बीएस बस आप सब सपोर्ट करो मुझे बस बाहर तक पहुंचा दो बोला हाँ सब सपोर्ट करो सिस्टार को बिरखां मा होनदों कारेन्ट फैबाय नामा बाजैदों औ कारेन्टआ दाजों गैयाबाबो बिसिबां थांखोथाय मिथिला गैयाबाबो 8 बार 9 बारा जाखाबाय बियानि अबाव थफि सना होनदों ओमफ्राय जोंहा बियानि माने नायगोन हायना नुदों नै हायनाय केजे सिमि माइ बा दहाय लाइभआव सानैजों जा दावराव कमेन्ट फरायो आयु दाउस्रि बाहा सेलायनाय बायदि गिबायसो होमबा केजेआ थफिराम एस एम बाय मानवी सिस्टार अके सिमि होनदों ओमफ्राय जोंहा मानवी केबोला ओके सिमी ओमफ्राय जोंहा मानवी सिस्टार क्या बोला थेंक इउ सिमी कर दूंगी बोला ओमफ्राय जोंहा बियानि दीपक आगै फैयाखै नामा बियानि गैया दीपक फैयाखै बियानि दिनै ओमफ्राय जोंहा हायनास्रि फैदोंसो नामाथाय मोनथिला दस्रा आइडि लानानै फैदोंना फैखो ना फैदा मोनथिला आंनियावथ' फैयाखै बायदि मोनदों आरो बेनि कमेन्टखौ नायनानै ओमफ्राय हायनास्रि औ आइ सना होनदों केजे मा होनदों कोई बात नहीं मानवी आई एम सपोर्ट यू एवरी डे बोला मानवी सिस्टर केजे ने बोला कि आपको सपोर्ट करेगी हमेशा आप भी केजे को सपोर्ट करो ओमफ्राय जोंहा बियानि थफि सना बोरो होनदों ओमफ्राय जोंहा मानवी सिस्टार अके थेंक्स केजे देबरजी बोला ओमफ्राय जोंहा थफिराम आं जामाराबो दुलुर फन हराबानो जालानो जोंहा थफिरामा नंखायना नंगौथाय ना जाखांनानैसो सेमबाय ओमफ्राय जोंहा सिमि मा होनदों दावराव जादों केजे होनदों थफिराम दैल' सोबाय होनदों थफिरा मा होनदों उन्दुदों जायाबाबो आं होनदों ओमफ्राय जोंहा मानवी सिस्टार मद र' सिस्टार केजे हो सिमि दैलिक जा दावराव जेव बिदि फरायो कमेन्टखौ
हराव मा होनदों बारल'लायो कमेन्ट फरायनाया थाब फरायाबाबो दायो थाब फरायबाबो बिदिसो होनबाय आरोना बियानि न'आवसो जाफैदोंना ओंखामखौ ओमफ्राय जाहा मानबि सिस्टार अन ओमफ्राय जा सिमि जोंहा मा होनदों केजे होनना बुंहरबाय नै सिमि आगै जाखांबायमोन नामा मानजि सिस्टार अनानि सिस्टार केजे ओमफ्राय सिमि माइ आंखौ नोंसोर लोगो खालामाखै सानैबो होनना रागा जोंहरबाय हनै दिपांकर रय सफैनो हादों थेंक इउ स' माच दिपांकर थेंक इउ प्लिज लाइक भिडिअ दिपांकर आगै ओमफ्राय मानबि र'राहाय रनानि सिस्टार दिपांकर लाइक दान थेंक इउ दिपांकर आगै ओमफ्राय जा मानबि अन सिमि दासो संगासिनो बाजै सना होनदों दासो संदों ओंखामखौ बिराद लेट जायो दे ना जोंहा मा होनो बिबोनां ओमफ्राय जोंहा मा होनदों दिपांकर अके बोला थेंक इउ स' माच ओमफ्राय थफिराम हांखौ मा मुलि सानदों होनबाय आंखौ मा मुलि सानदों होनबावबायसोहाय ओमफ्राय थफिरामा केजे आव मानबि नहीं रोनेखा आव बोला मानबि बाय केजे देबरजी होनदों मानबि अभी जा रही हो सिस्टर ठीक है आप बाय लीजिए हम भी बाय लिया है थेंक इउ सिस्टार थेंक इउ सिमि आलासि जा फैदों बाजै होनदों ओंखायनोथ' जोंहा सिमिथा आगैनाथ' आलासि फैबा फैयाबाबो बिराद हर थौखायो एलबि गिदिंखांनानैसो दुगैगोन जागोन ओमफ्राय जोंहा मा होनदों मानबि रराहाय थफिराम आं खोथा होबा जामाराबो आं बोरै नुनांगौ नों ओंखाम जाया होनबाबोथ' आं नुनाय नङाना थफिराम आर ब्लग अन मानबि क्या करूं केजे बोलो ओमफ्राय केजे सिमि माइ अब्ला मानोथो फैया आंनि एलबियाव आंबा गावसोरनि एलबियाव बिदि थाहैयो र' नोंसोर होनदों ओमफ्राय मानबि आर जी प्लिज जइन मी नुदों नै केजे आगै मुझे भी रोने लगी है यार मानबी बोला रोना आया है केजे को भी सिस्टर ओमफ्राय टाइमानो मिलायाखैबा केजे होनदों टाइमफ्रानो मिलायाखैनो थफिराम ओइ दुमफाव आं रावखौबो थगाया होनदों ओमफ्राय मानबि मैं बहुत परेशान रहती हूँ केजे जी बोला केजे ने आपको वादा किया है आप भी उनको सपोर्ट करिए केजे आप भी मानबी को सपोर्ट करिए सिमि माइ आं 4टानिफ्राय 6टासिम होयो होनदों 4टानिफ्राय 6टासिम ओमफ्राय मानबिया 5टानिफ्राय होयोनो होमबा मारै फाला बदल लेंहरलायदो ओमफ्राय जा बेनो बियानि सारादुआ गाबोनसो बियानि ना सबाय एसे मा होनदों बियानि ना सबाय एसे खामानि मावना होबाय बियानिनो मा होनो बियानि मावखानांगोन ना गाबोनबाथ' गैलानो ओमफ्राय जोंनिथिंजायनाथ' अमाफोर बुथारोबा हौवाया हर थाहैबावोसो थफिराम दुलदांखौ नोङो होनदों दुलदांखौ नोङो होनदों दुलदाङा गैला बे उनथिं बार गलायनायसो उन्दुलांबाय बे ओमफ्राय सिमि माइ होनदों 5टायाव सोलाबा केजे होनदों 5टायाव सोलाबा होनदों केजे आगै मा होनदों मानबि दुख मत हनेखा बोला ओमफ्राय केजे 4आव फै नों सिमि माइ होनदों 4टायावनो
MB Production सफैनो हादों थेंक इउ स' माच MB Production आगै लाइक दानदो थेंक इउ स' माच थफिरा होनदों आंखौ सैला जोनाय मोनसै बे होनदों आंखौ सैला जोनाय मोनसै बे होनदों मानसिया टेनसन जादोंहाय थफिरा मागै मानो सैया जानांगौ ओमफ्राय जोंहा MB Production हेल' फ्रेन्ड अन होनदों थेंक इउ ओमफ्राय सिमिमाया आगै मा होनदों दैलि 6:30आवसो सफैयो होनदों 6:30आवसो न'आव सफैनो MB आगै अन मानबी क्या बोला पता है मेरी किसी ने इंस्टाग्राम पे और मुझे बहुत ज़्यादा ब्लैकमेल कर रहा है ब्लैकमेल क्यों करेगी मानवी सिस्टर आपको कोई दुश्मन है क्या आपका मानवी गुड नाइट बोला ओके थैंक यू सिस्टर गुड नाइट ओके बाय टेक केयर स्वीट ड्रीम सिस्टर थैंक यू केजे आगै बायला हरदो दे ओमफ्राय जा MB Production अन थफिरा मा होनदों आं मिस्ट्रि मावो होनदों दे माव दे जिरायबाथाय कमेन्ट हरना हो ओमफ्राय मानबी मा होनदों शाम 5 बजे मिलते हैं मेरी LB में होनदों ठीक है सिस्टर थेंक यू हाइनास्राय अन ओमफ्राय केजे अके मानबी गुड नाइट सजा होनदों ओमफ्राय जाहायनास्राय अन दाबो ओमफ्राय जा मा होनदों MB Production बायदों बड'लेण्ड ब्रह्म मा होनदों बाजै सना I am first time for you होनदों थेंक इउ बड'लेण्ड ब्रह्म आगै थेंक इउ प्लिज लाइकबो होना होदो ओमफ्राय गोदानबा साबसक्राइब खालामना होदो केजे 4 से 6 तक LB ऑन मेरा बोला मानवी सिस्टर केजे का भी 4 से शुरू होता है ओमफ्राय जा केजे सिमी माइ खालि मोनसेल' अन जागोन मा होनदों अन जागोन जाया नङाबा होनदों सिमी माइ खालि मोनसेल' अन जागोन जाया होनदों केजे मानबी सामखौ हे बड'लेण्ड खालामबाय बाजै सना होनदों थेंक इउ बड'लेण्ड आगै थेंक इउ सिमी आगै मा होनदों जागोनहाय केजे होनदों नै ओमफ्राय जोंहा थफिरा मा होनखो होद आंखौ थगायो बिसोर आंनि माबा लाना मा होनदों लाना जाग्रो होनदों हेद आं थगायो बिसोर आंनि माबा लाना जाग्रो होनदों ओमफ्राय जोंहा मानबी अके फिर आऊंगी बोला थेंक इउ मानबी सिस्टर थेंक इउ ओमफ्राय जोंहा मानबी बाय सिस्टर केजे मादों 2 घंटा है मेरा LB टाइम बोला ओमफ्राय जा मानबी सिस्टर बाय अल फ्रेन्ड होनदों जा सिमी आगै मा होनदों 4टानिफ्राय 5टासिम थाफागोन दे केजे होनदों ओमफ्राय जा मानबी सिस्टर अके बोला बड'लेण्ड मा होनदों बाजै आदाया गैया नामा खाथियाव होनदों गैया बियो बेहा मणिपुरावसो दंहैयो ओमफ्राय जोंहा थफिरा मा होनदों बेसोर जाग्रा आं मावग्रा जागोन नामा बेटारि गैलानो सनाफोर हनै दंबावोथाय ओमफ्राय जोंहा मानबी कोई बात नहीं बोला है सिमी 1 घन्टा थानो हागोन आं केजे होनदों 1 घन्टाबाबो जायो सिमी आगै 1 घन्टाबाबो जायो ओमफ्राय केजे मादों सिमी माइ फैयाबा नोंसोरखौ सिमी फाइनालाव मा होनदों देरहाना लायगोन आं
सेमि फाइनालाव ओमफ्राय जोंहा थफिराम ओंखायनो गैला बिसोरजों होनदों सिमि मादों केजे फाग्ला नुबाय होनदों ओमफ्राय जोंहा थफिराम अय दुमफाव होनदों उन्दुनो ओंखारथारबाय नामा थफिराम आगै बड'लेण्ड मा होनदों आदा गैयाबा आलासि जानो थांगौमोन आं सयथिबो फैबानो जाबाय फै ओमफ्राय जोंहा केजे मादों थैंक यू मानबी अगर मैं टाइम मिले तो जाएगा ओके अगर जाने नहीं जा सके तो ज़रूर वीडियो देखेगा बोला ओमफ्राय जोंहा थफिराम थायाना नों होनदों थफिराम बिराद फिसा फिसाहाय बाहाय कमेन्टआ मा होनगौमोन फेख्लाबो केजे आगै नै सिमि ओमफ्राय सिमि आगै केजे होनना बिनहरबाय सिमि आगै मा होनदों ओंखाम जाग्रोनोसै दे लोगोफोरनो औ जादो दे आगै जादो ओमफ्राय जोंहा केजे आगै नै आगै सिमि मोजां मोनबाय नोंखौ नोंनि कमेन्ट बाज्ल' कमेन्ट फरायनायखौलायबाव ओमफ्राय जोंहा बिमल आगैया मिनिगासिनो खोनासंना मिनिगासिनो दं बिमल आगै ओमफ्राय जोंहा सिमि मा होनदों केजे र'ना थफिरा मा होनदों 180निफ्रायनो मावबोनाय सेमिनि मा होनदों सिमिरनि खामानि 180नि 180 थाखानिफ्रायनो बिमला आगै लाइक दान दे थेंक इउ बिमला आगै थेंक इउ बड'लेण्ड मा होनदों बाजै मार मोजां समायना नुदों बेखायनो नोंनि एलबिखौ नायबाय दं नोंखौ होनदों थेंक इउ आगै समायना नङाबाबो सापर्ट होदे टाइम मोनबा ओमफ्राय सिमि माइ होनदों थाथ' केजे फाग्ला ओरै सिमि माइ आगै मा होनदों बिमल गुमै लागाव होनदों नै केजे आगै सिमि र' फुटबलाव सिमि फाइनाल देरहाना लायगोन आं होनदों ओमफ्राय जोंहा बिमल आगै मिनिहरबाय बिमल आगै मा होनदों सिमि खामानि गैया होनबाय थफि थायाना नों होनदों ओमफ्राय सिमिया मा होनदों नों देरहाया केजे होनदों ओमफ्राय केजे मा ओंख्रि जाखो बिमल भाइ होनदों मा होनो सनाफोर बायबाय लादो नोंसोरबो बिराद खस्थ' मोनबाय गोबाव सम थाथारबायना गुमै फाग्ला जानाय आं दहाय बेसेबा गोबाव खोनासंबाय थादोंमोन बिमल आगै नोंसिनि बे माबानायखौ दाउस्रि बाहा सेलायनायखौ दसे गोबाव खोनासंदोंमोन आं कमेन्ट लिरनो हाथ'वाखैमोन ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बिमल थफिरा मा होनदों जुदि थायाबा थैब्लाबो होनदों जुदि थायाब्ला बेटारिखौ नुदोंना नुवाखै थफिरा 13% बै एलबि होनाया ओमफ्राय सिमि मा होनदों गुमै फाग्ला जानाय होनदों बड'लेण्ड मा होनदों बाजै लाना खारबा नोंबो खारफागोन नामा सेंग्राफोरजों होनदों आं माबा बादि मोनबाय दिपक आगै बायदि मोनबाय आं बड'लेण्डखौ दिपक आगै बायदि मोनबाय आं दासो लाना खारबालाय खारफा जागोन मानो खारफा जाया जानो ओरै फारसेथिं इउटुबाबो भाइरेल जानानै माबा बिल्डिं लुनो हागोन ना ओमफ्राय सिमि आगै मा होनदों
हाथ' केजि फाग्लांबाय सिमि आगै बिमल गुमै लागाव कमेन्टआनो एसे गोदाव सोरावसो जायोलै नैबे माबाजों मबाइलजों जि सिमि खामानि गैया बेखौथ' फरायखांजोब्बायमोन आं ओमफ्राय जोंहा माने बड'लेण्ड बाजै लाना खारबा बेखौथ' फरायखांखाबाय खय थाबथाहैखो दे थफिराम खारबाथाय होनदों अन दोनजाबाय थानो लुगैदों ना मादों जोंहा थफिराम आं ओंखाम जानोसैमोन ओमफ्राय जों सिमि आगै मा होनदों बाय बाय गुड बाजै सना गावदांबाय थेंक इउ सिमि माइ आगै जादो दे आर ब्लग आगै जोंहा गुड नाइट दे आबुंदो औ दे आर ब्लग आगै दे थेंक इउ सनाफोर थेंक इउ जोंहा थफिराम खारनो मोना होनदों ओमफ्राय थफिराम होनदों हाङा आंना एमबि जोबाखै आरो केजे मा ओंख्रि सिमि माइ होनदों ओमफ्राय जोंहा थफिराम नोंनिया बाजैया उन्दुनो ओंखारदों मा होनदों ओंखारदों होनबाय ओंखारनायाथ' ओंखारदों ओमफ्राय केजे बाय बाय बाजै गावदां सना गुड नाइट आगै केजे फार्स्ट टु लास्ट थानायनि थाखाय थेंक इउ स' माच थफिरा मा होनदों दुमफाव आंनि एक्स जादोब्रा होनदों जाजायो थफिराम जा होनदों थफिराम होनबाबो दोन एलबि ओमफ्राय जोंहा नुवाखै मालायनियावसो थाङो मबाइलानो कमेन्ट फरायनो नारखोबाथाय उन्दुनो सना बाजै होनदों उन्दुदो सना बाजैदो ओंखाम जायाखै आं आगै बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा थफिराम फैमारा होनदों दे आं अन दोननानै माबानोसै ओंखाम जानोसै दे ओमफ्राय नों रायज्लायनांगोन दै बिगुमाया ओंखाम जादों होननांगोन थफिराम नों रायज्लायनांगोन लोगोफोरजों थेंक इउ बाय जानला मोनला गानखायो ड्रेसखौ फिसाफ्रा उन्दुला जोब्बायदां थफिराम नों रायज्लायदे र' चार्जार सोनां चार्जआनो गैथारला थफिराम आं ओंखाम जानोसै सोर फैयो नों रायज्लायदे बिगुमाया ओंखाम जादों एलबि रायजोआव खोमा होनदों रायजोआवनो खोमा लाबो थाथ'दे जोंहा थफिराम आगै बाय बाय सनाफोर सोर दंमोन सोर थांनो नागिरखोमोन आं मा होनो ओंखाम जानोसै दे थाथ' थफिराम नों ओइ थफिराम ओमफ्राय दा मा होनो लोगोफोर फैबा रायज्लायहरखा ओंखाम जादों बिगुमाया आंखा दे थफिराम रायज्लाया होनदों रायज्लाया गयो होनखा बिगुमाया ओंखाम जादों होनखा नङाबा लोगोफ्रा गाज्रि मोनगोन ना अन दोननानै मा रायज्लायाबो बिदि सानगोन ना आंखौ
साबियाबावबो गैयाथ' साबिखौ नागिरबावगासिनो साबिया बाहायबो गैयाथ' नागिरनाय बेयाव दंदां सोरजा थफिरामल'सै नामा हेल' सोनाफोर सोर दं आं दोनसै दे बाय बाय थेंक इउ स' माच सनाफोर थेंक इउ दोनसै आं थफिराम आगै बाय बाय